बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि सावरायथुन हाबाफारि बर'नि राजखान्थि आरो थामोन्थानि बिथिङाव आथिखालाव बर'फोरा बायदिसिना साबजालांनानै दङ जों बेखौ बुंनांगोन। मानो होननानै बुङोब्ला दा समाव रायजोपाल सासन सोलिफुदों आरो फैगौ 7-8-10 डिसेम्बर खालि बिटिसि बिसायख'थि खुंनायनि थामथिम जाबाय। बे बिथिंखौ लानानै बिपिएफखौ लाजेननानै इउपिपिएल, बिजेपि, अगप, सिपिएम, कंग्रेस गासै राजखान्थि दल आरो उदां बिजाथिफोरा नांफुजोबदों जे गावबा गावनि बिजाथिफोरखौ देरहानायनि थाखाय आरो बिटिसिखौ दखल खालामनो थाखाय। बिटिसिखौ थांनाय 15 बोसोराव बिपिएफ सरकार सालायगासिनो दङ आरो बिपिएफ सरकारखौ जाख्ल'नायनि दाय होदों। बिपिएफ सरकारा कारापसननि अनगायै जेबो मावाखै होननानै दाय होदों आरो बे दाय होनायखौ बिथा लानानै इउपिपिएल, बिजेपिआ राजखान्थिनि फोथाराव ओंखारदों। बे बिथिंखौ लानानै जोबोद जुगुमलायनाय थासारि जाफुदों बड'लेण्डनि हालामाव। दिनैनि समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजना सावरायथुन हाबाफारि बानजायदों जे बर'नि राजखान्थियारि बर' हारि थामोन्थाया बबे लामाजों जों हांख्रायना लाबोदों। बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि डक्टर दिनर बसुमतारी नोंथांखौ खुलुमनाय होदोंमोन। बर' फरायसा आफादनि आगुनि नेहाथारि बुद्धिराम बसुमतारी बिथांखौ जों हांख्रायना लाबोदों। बिथाङा बर' कसारि वेलफेयार अथ'नमास काउन्सिल हालामनि थाखाय इउबिपिजों थाफानानै सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन आरो बिटिआर एकर्ड समसिम बिथाङा बे सुक्तिकारिफोरजों नांफानानै दङमोन। बिथांजों हामलायनाय होदों आरो खुलुमनाय होदों। बर' लिरगिरि देश बिदेशआव बर' जथुमा दावबायथिंनाय हाबाफारि लादों। बर' हारिनि सिनायथिखौ मुलुगनि जेरावबो फोरमायहैनायनि बिबान रुजुनदों आरो बर' थुनलाइयाव बर' हारिनि गेजेराव बायजोआरि भारत हादरनि बायजोआव थानाय हारि हारिसाफोरनि बिथिंफोरखौहाय लाबोनानै फोरमायथि होनायनि हाबाफारि बानजायदों आरो बे हाबाफारि बानजायनायाव मैखोम बिफाव लाफुनाय लिरगिरि बर' जथुमनि आथिखालाव गाहाय नेहाथारि मुसे आनन्दराम औवारी बिथांखौ हांख्रायदों आरो बरायदों। दा जों सावरायनि जे बर'नि राजखान्थिया बबे लामाजों बर' हारि थामोन्थानि बिथिङा बबे लामाजों। डक्टर दिनर बसुमतारी नोंथाङा आसामनि खौरांलाइफोराव दहमै लिरगासिनो दङ बर' हारि थामोन्थानि बाथ्रा आरो बड'लेण्डनि राजखान्थिनि बाथ्रा नोंथाङा दहमै लिरबाय। बर' राजखान्थियाव माबायदि थासारि जाफुदों दा बिटिआर जादों आरो बिसायख'थिनि थाखाय थामथिम जाफुदों। नोंथांनि नोजोराव मा गोग्लैदों? सिगां आङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन चेनेलसिम साबायखर बावहरबाय। आथिखालाव बुंनो थाङोब्ला बर'फोरनि जि राजखान्थि बिटिएडिआवहाय जेरखम सोलिफुदों बिनि सायावहाय बुंनायाबो ओरैबायदि मोनसे थासारि सोमजिदों बुंब्लानो जेन दाय जुगुमलायनाय सोंखारिनाय गाज्रि गाज्रि सोदोबजों माने बुंनो हाथावै खालामनाय खुगा मुथाना दोननो नाजानाय माने मोनसे टेररिज्म माने बे मोनसे गोदान रोखोमनि टेररिज्म सोलिगासिनो दं। जायनि थाखाय गोबां मानसिफोरानो बुंनो सानब्लाबो बुंनो हाया, सिगांब्लाबो सिगांनो हाया ओरैबायदि थासारि सोमजिदों। जायनि थाखाय गोबां मानसिफोरानो बाथ्राखौ सानदोंब्लाबो मोनदांदोंब्लाबो मिथिगौब्लाबो बुंनो हाया सिरि सिरि दङ खुगा मुथिनो साहस मोनाखै। जायफोर साफा सानैया बुंनो ओंखारदों बुंदों बिसोरबो बायदि रोखोम माने मेन्टेल पानिशमेन्ट टर्चार मोननांगौ जादों। थेवब्लाबो बिनि गेजेरावनो साफा सानैया निस्सय बुंदों बुंद्रायाखै नङा। आरो दिनै आङो बहाय बेखायनो मोनसे बाथ्रा बुंनो सानग्रोगोन जे
आङो कुनु संगठननि जानाय बुंनाय नङा जिथुबा आंखौहाय दुलाराय बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि बुंथिदोङो किन्तु आङो लेङाइ आफादगिरि हिसाबै बा थुनलाइ आफादनि जानाय बुंनो थाङाखै आरो रावबो दल एबा संगठन बा पार्टिनि जानानैबो आङो केम्पेइन टाइपनि उमुगनो भट हो बे रोखोमखौबो आं मोननैसो बुंनाय नङा खालि आं बुंगोन दि जोंनि जि साधारन बर' मानसि बर' फिसाफोरनि जि लुबैनाय हास्थायनाय जाय लुबैनाय हास्थायनायनि मोनथाय एबा इयुन सिमां जायखौ लानानै जोंनि बर' फिसाफोरा सिमां नुदोंमोन बे बिटिसिआ दिनै बबे लामायाव थांगासिनो दङ बेखौ लानानैहाय मानसिफोरनि गेजेराव मा रोखोम साननाय हनाय से नम्बरानो जाबाय जे बिटिसिआव दिनैनिफ्राय प्राय इन्टारिम गभर्नमेन्टखौ लाफानानैहाय 17 बोसोर बिपिएफ पार्टिया सासन खुंबोदों नो डाउट जि समावहाय बिथांमोना सासननि बिबानखौ लाग्रोजेनदोंमोन बा मोनग्रोजेनदोंमोन बै समनि बिटिएडि एरियानि जि थासारि बे थासारिखौ जों साना हवा बाथ्राफोरखौ बुङोब्ला निश्चय गोरोन्थि जागोन आं सानो खारन भारतआ उदांस्रि मोननाया दिनै 60 years बारलांबायब्लाबो बे बर' एरियाया बिटिएडि एरियायावहाय बुंनो थाङोब्ला बिटिसि गभर्नमेन्ट जानायनि सिगांसिमहालागै मा दङमोन मा गैयामोन बेखौ आरो निश्चय जोङो बुंफिननांगौ गोनाङा गैया ना लामानि अबस्थायानो मोजांमोन ना दैमा गाथोनखौ बारनो दालाङानो दङमोन ना गामिनियाव थांनायनि इलेक्ट्रिसिटि दंमोन टेलिफन लाइन गैयामोन स्कुल कलेजनि अबस्थाफोरा मा रोखोममोन बेखौथ' जों बयबो नुबोदों दिनैहाय बे 15 years 17 years बिपिएफआनो जाबा बिटिसि गभर्नमेन्टआनो जा बे गभर्नमेन्टआ फैनायनि उनावहाय एसेब्लाबो जोङो जि सोलायनाय नुनो मोनदों बेनोथ' सोलायनाय परिबर्तन स्कुल जादों कलेज जादों इउनिभार्सिटि जादों लामा जादों दालां जादों हान्था मेलानि थाखाय गासिबो मोनजोब्बाय खना खनला इलेक्ट्रिफिकेसन जाजोब्बाय नो डाउट 100% जानो हायाखै आरो हाखायाबो कारण जिखिनि पावारजों बिसोर सरकारखौ सालायदों बेखिनि पावारजों एसेबां थोजासे बेखौ मावनो हाखाया स्वाभाबिक आरो लोगोसे बिनि सायाव बिटिसि गभर्नमेन्टनि सायावथ' आरो बेलेग गभर्नमेन्ट दंबायो आसाम गभर्नमेन्ट दङ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट दङ गतिके बे गभर्नमेन्ट माखासेनि जि एडमिनिस्ट्रेटरफोर दङ पलिटिकेल हान्जाफोर दङ बे पलिटिकेल हान्जाफोरा गुबुन मोनसे पलिटिकेल हान्जानि डेभेलपमेन्टखौ जौगानायखौ निश्चय सहाय खालामखाया प्रभाइड खालामखाया गतिके बिटिसिआवहाय गावसोरनि गभर्नमेन्ट नङालासिनो गुबुन गभर्नमेन्टआ एफा मोजां डेभेलपमेन्ट लाबोगोन सोलायना लाबोगोन आरो बिनि गेजेरजोंसो पपुलारिटि लागोन बेखौथ' निश्चय दस्रा मानसिया सहाय खालामनो हाखाया स्वाभाबिकखा आरो बेखायनो जेसेबां हानांगौमोन एसेबां हायाखै आरो जेसेबां मोननांगौमोन एसेबां मोननोबो हायाखै जेरैहाय दानि जि बिटिसिनि इलेक्सननि गेजेरावहाय करापसननि बाथ्रा बुंनो खोथानाय जादों करापसन जादों आरो जायाखै बेखौथ' इनभेस्टिगेसन खालामनो दरखार दङमोन तदन्त दरखार दङमोन किन्तु जेबो तदन्त गैया इनभेस्टिगेसन गैया खालि साज्रां बुंगासिनो दङ करापसन जादों अथच दिनै बिटिसिआवहाय गभर्नर रुल जानाया 6 मास बारलांबाय बे 6 मासनि गेजेरावहाय जेराव बिटिसि गभर्नमेन्टआ गैखाथारला थ' बिसोरनि सायावहाय बिसोरनि जि वार्कारफोर दङ बे चिफआनो जा डेपुटियानो जा बा गुबुन इएमफोर जा बा एमप्लयिसफोरानो जा अफिसारफोर बिसोरनि सायाव तदन्त जानांगौमोन इनभेस्टिगेसन जानांगौमन किन्तु जेबोथ' जायाखिसै आरो बे 6-7 मासनि गेजेराव सासेखौबो बिसोरो डिटेक्ट खालामनो हायाखिसै जे अमुका कराप्टेड बेखौ जेलाव लांनांगौ बेखौ एरेस्ट खालामनांगौ किन्तु इलेक्सन केम्पेइनाव बुंलागासिनो दङ जे करापसन बे मानसि माखासेखौ मा खालामदों एकदम माने दैखौ गुलुं होनानैहाय ना हमनाय बायदि बे राहाखौ लादों आरो जोंनि बर' मानसिफोरा गामिनि बर'ल' नङा साधारन मानसिफोरा एसेबां गोथौ बाथ्राखौथ' बिसोर सानहरनो हाया
मोनसे दोहौजों खारफालाङो बोहैफालांफायो आरो बे दोहौखौनो बिसोर सोरजिना जागासिनो दं जे दोहौजोंनो बोरैबा बोख्लायलांनो हायो नामा गतिके बे मोनसे करापसननि नामावहाय जि मोनसे सोलिगासिनो दङ बे आंथ' सानो जुदि करापसना दं होनना मिथिखायोमोनब्ला जायफोरा करापसनखौ दा लाबोदों स्ट्रंलि बे करापसननि थाखायनो बिसोरो मानो डिमान्ड होनो हादिया जे आगोल बे करापसननि तदन्त जाग्रा नांगौ बेनिफ्रायसो बिटिसि इलेक्सन जानांगौ बे बिटिसि इलेक्सनखौ दोनथ'नो थाखाय दाबि होनांगौमोन जे बिटिसि इलेक्सना जानो हाया जेब्लालागै तदन्त जाया इनभेस्टिगेसन जाया खिन्थु बिदि जायाखै थ' उद्देश्यआ मा जायो जे बे तदन्त करापसननि नाम लानानै बोरैहाय मानसिफोरनि गेजेराव हाबनानै माने कुनु जेबो डाटा गैया कुनु कंक्रिट डाटा गैया इनफरमेशन गैया साधारन मानसि माखासेखौ ओरैनो बुज्रावलाबायनानैहाय मानसिफोरखौ बुज्रावलाबायनानैहाय बिसोरखौ जर जुलुम माने मटिभेट खालामनो नाजानाया बे अगणतान्त्रिक जोङो उनावनो आरो खाबु होबावगोन सावरायनो थाखाय दा जों फैनि बुदिराम बसुमतारी बिथांनि सेराव बिनि सिगां जों दान्दिसे ब्रेक लादों ब्रेक लानायनि उनाव फैनि सावरायथुन हाबाफारि बर'नि राजखान्थि आरो हारि थामोन्थानि बिथां बबे लामाजों बोडोलैंड डांस मास्टर सीजन 1 बोडोलैंड डांस मास्टर सीजन फैफिनदों सावरायगासिनो दङ बर' हारियारि राजखान्थि आरो थामोन्था बबे लामाजों सिगांलांबाय थादों बर'नि राजखान्थि आरो बर' हारि थामोन्थाया बबे लामाजों थांगोन जों फैदों बुदिराम बसुमतारीनि सेराव जे नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबाव सम बिबानाव दंमोन मोनसे समाव नोंथाङा नेहाथारि बिबानाव दंमोन आरो नोंथांनि नेहाथारि थानाय समावनो सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टआ जागायफिनदोंमोन आफ्टार 1990 नि उनाव जेब्लानाखि उपेन्द्र ब्रह्मआ रुंसारि जालांबाय बेनो बिएसि जादों आरो बिएससिखौ गोजोननाय मोननायाव बिएलटिनि गेजेरजों सोमावसारनाय हाबाफारि लाफिनदोंमोन 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बिटिसि एकर्ड जायो आरो थांनाय 24 जानुवारि खालि बिटिआर एकर्ड जाफैबाय दा नोंथांमोना 2013 मायथाइनिफ्राय दमै बड'लेण्ड सोमावसारनायखौ लाफिनदोंमोन नोंथांनि समावनो आं नोंथांनाव सिदा सिदा सोंनो नागिरदों बे बाथ्राया जे बड'लेण्डनि चिफ हाग्रा महिलारि बिथाङा 2005 मायथाइनिफ्राय समाव इन्टारिम बडिनि उनाव इलेक्टेड सरकारनि गिबि एबा गाहाय बिबानखौ रुजुनबोबाय थादों आरो बिथाङा बै समनिफ्राय बुंदोंमोन जे बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि बाथ्राखौ जों दा साननो हाथ'लिया जि समाव नोंथांमोना सोमावसारो दमै सोमावसारो जे सेपारेट स्टेट बड'लेण्ड नङाब्ला जोंहा आरो गुबुन राहा गैया बे समाव बड'लेण्डनि चिफ बै समनि हाग्रा महिलारि बिथाङा बुंदोंमोन जे बड'लेण्डआ जाया आरो बड'लेण्डआ जोंनो दा नांथ'वा नाथाय नोंथांमोना हब्ला हब्ला बुंदोंमोन दानि इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा फैगौ बिसायख'थियाव इउपिपिएलखौ दैदेननानै गाव चिफ जानायनि थाखाय प्रि प्लेन खालामबाय थादों बिथाङा नोंथांमोनखौ लानानैनो सोमावसारनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रैसिन खालामदोंमोन रायजो राजानि सिङाव हाबै हाबै बुंदोंमोन जे जों बड'लेण्ड सेपारेट स्टेट नङाबा जिरायनायाव गैया एमएलए एमपि जानायनि सिमां गैया बिटिसिनि चिफ जानायनि सिमां गैया एमसि जानायनि सिमां गैया आरो राजखान्थियाव बाहागो लानायनि खोथा गैया जेब्लासिमनाखि सेपारेट स्टेट बड'लेण्ड जाया नाथाय थांनाय 24 जानुवारि खालि बिटिआर एकर्ड जाबाय बड'लेण्ड जायाखिसै आरो बड'लेण्ड मोनाब्ला खुनु पलिटिक्सनि हाबाफारियाव बाहागो लाया होनाय जादोंमोन दा बिटिसिनि इलेक्सन जानो थांगासिनो दङ बेवहाय इउपिपिएलनि आफादगिरि जाबाय नोंथांनि बै समनि दैदेनगिरि आरो बिथाङा चिफ जानायनि लामा थांगासिनो दङ बेबायदि जाखो गिबि गिबियावनो
नोंथाङा साबायखर बावगोन आरो मोनसे बाथ्राखौ आं क्लियार बुंग्रोनांगोन गिबियाव नोंथाङा जेब्ला आंखौ परिचय होयो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मुभमेन्टआवबो दंफायोमोन होननानै बे नङा आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिसो सासे मावथिमोन आरो जोंनि जि माने डिमान्ड बे मोनसे आलादा बड'लेण्ड रायजोनिसोमोन बिनि उनाव गेजेराव इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेसन बिथांमोना बिटिजिनि बाहेरायाव थानाय बर' गामिफोरखौ लानानै मोनसे सेटेलाइट कनसेप्टआव मोनसे अट'नमास काउन्सिल दाबि दैखांदोंमोन बर' कसारीनि मुङै बेखौ आं समर्थन होआखैमोन खारना जाहैबाय जोङो आलादा बड'लेण्ड रायजोनिसो जोङो समर्थक आरो बिनि जोङो माने मावथि दावहारु दा बेनिखायनो जि परिचय नोंथाङा होदों बेयाव गोरोन्थि जागोन दा बाथ्राया फैबाय नोंथांनि जि सोंनाय BAC एकर्ड 1993 BTC नि एकर्ड BLT नि 2003 आरो नै दाख्लै जानुवारिनि 27 तारिखनि मोनसे लास्ट बर' एकर्ड बेखौ BTR एकर्ड होननानै बुंलायनाय जासोदों दा आंनि माबायाव नोजोराव आङो प्रथम जि माने BAC एकर्ड बे BAC एकर्डखौ बर'नि फार्स्ट मोनसे एसेटमेन्ट हिसाबै आङो कनसिडार खालामो आं साननानै लायो मानो होनोबा बे बड'लेण्ड होननाय जि सोदोब बर' रायजो बड'लेण्ड बियो अफिसियेलि सरकारा गनायना लादोंमोन बड'लेण्डनि जि फाउन्डेसन नामखौ जों ओइदिनखालि मोनग्रोदोंमोन मेन सिगनेटरिया जोंना सानसुमा खुंगुर बैसुमतारी बिथाङा दाबो गोथाङैनो दं बे बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट नंगौ बे मोनसे स्टेट एक्टनि आन्दाराव मोनसे काउन्सिलसोमोन जोंहा बेनि गेजेरजों गांनाय उखैनाय बर'नि जेसेबां दाबि दावाफोर बे सुफुंनो हायामोन किन्तु फार्स्ट एभार गभर्नमेन्ट अफ इन्डिया एन्ड गभर्नमेन्ट अफ आसाम had considered the idea of Bodoland. That was very great achievement for Boro community. आं बेखौ गनायो दानिया जि नैथि गोरोबथा 2003 मायथाइनि जि BLT आरो भारत सरकार आसाम सरकारनि गेजेराव जि मोनसे एकर्ड जाबाय बेबो बिराद गिदिर एचिभमेन्ट बैनिख्रुइ एसे साबसिन माने फार्स्ट फाउन्डेसन अफ बड'लेण्डनि जि सोदोबखौ जों मोनबाय आरो बे गनाय जाबाय बे फार्स्ट एचिभमेन्ट ग्रेट एचिभमेन्ट आरो बिनिख्रुइ आरो ग्रेटार मोनसे एचिभमेन्टआ जाबाय फार्स्ट एभार इन्डियान कन्स्टिटिउसननि बै माने 6 शिड्युलखौ एमेन्डमेन्ट खालामनानै मोनसे बर'नि गोरोबथा मोनसे गेजेरजों मोनसे पलिटिकेल एरेन्जमेन्ट कन्स्टिटिउसनेल मोनसे एरेन्जमेन्ट बानायना होदों हयथ' नर्थ इस्ट इन्डियायाव गोबां गोरोबथा जालांदों दिनैसिम किन्तु इन्डियान कन्स्टिटिउसनखौ एमेन्डमेन्ट खालामनानै खुनु माने एकर्ड जाफेराखै नंगौ सेपारेट स्टेट जालांदों मिज'रामा आर्टिकल जि माने 2-3 नि माने दहाय बेयाव खुनु एमेन्डमेन्ट जायाखै स्टेट क्रिएसन खालामनायनि अलरेडि प्रभिजन दंखायो किन्तु BTC बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTAD-आ इन्डियान कन्स्टिटिउसननि 6 शिड्युलखौ एमेन्डमेन्ट खालामनानै मोनसे जेरावनाखि 6 शिड्युल प्रभिजनआ हाजोआरिफोरनि थाखाय हाजो ट्राइबेलफोरनि थाखाय प्लेनाव लाबोदों डेट इज भेरि इम्पर्टेन्ट बे मोनसे जोंनि फाउन्डेसनखौ साबसिन आरो साजायनायनि मोनसे गिदिर एचिभमेन्ट होननानै आं सानो दा नोंथांनि जे माने सोंनाय BTR एकर्डआ माने बेसेबांसिम माने जोंनि एचिभमेन्ट बा बर'नि गनायजाथाव जायाखै बे प्रश्नआव आं एसे बुंनो नागिरदों दिनै जाय बाथ्राखौ बुङोबा जोंनि मानगोनां दिननाथ सारा जि बाथ्राखौ बुंबाय जाय नंगौ बाथ्राखौ बुङोब्लानो माखासे बाहायथावै सोदोबफोरजों माने UPPL-नि बा प्रमद बर'नि फलोवार्सफ्रा जि मोनसे रायो सोंखारियो इभेन कारेक्टार एसेसिनेसनसिम माने खालामो आरो दा बेयाव मानसिफ्रा बुंलायनो गिदों दा आङो बेयाव बाथ्राखौ आं गियाखै आरो जाय गोरोन्थिखौ आं बुंबोबाय थादों हयथ' बे गोरोन्थिखौ आसि थुयै क्लस वाइज खिन्थानायनि थाखायनो मोनसे समाव आंखौ प्रमद बर'नि निर्देशआव बिसिनि सापर्टारफ्रा आंनि न'खौ गाग्लोबलायनाय जादोंमोन नोंथांमोना बयबो मिथिगौ
दा जिखि जादों माने जाय सैथोखौथ' नों बुङालासिनो थानो हानाय नङा सैथोखौ जुदि मिन्थिनानै नों बुङाब्ला उननि जोलैया उननि जेनेरेसना सोंगोन आरो बै भुल जानाय समाव नोंथांमोनाबोथ' लिडारमोन नोंथांमोनाबोथ' खर्मिमोन नोंथांमोना मानो बुङाखैमोन उनाव दासो भुल जादों होनना बुंबा बोरै जागोन बैनिफ्राय बासिनो थाखाय आङो दिनै जि क्ल'जफ्रा बे तथागतिक सकल बिटिआर एकर्डजों जोंनि जि मोननांगौ जोंनि जि सिमां बेखौ धंस' खालामबोखो आं बिनि मोननैसो क्ल'ज आं मख'नो गोनां जाथारगोन आरो बिटिआर एकर्डनि पजिटिभ आरो नेगेटिभ बाथ्राखौ बुंनोब्ला आं बेखौ मख'नो गोनां जागोन दा आं अननानै माने नोंथांमोननो मोनसे क्ल'ज नाम्बारखौ एसे माने मख'नो गोनां जागोन आरो अननानै केमेराया जुदि हायोब्ला माने जुमजों नैबेखौ माबा the alteration of area of BTAD alteration of area of BTAD ni clause number 3.1 subsection 1 बेयाव मा लिरदों inclusion of villages contiguous to BTAD and having majority tribal population as demanded by Bodo organization दा नैबे मोनसे जिनिस दं आं माने सार्कोल होना दोनदों बे सार्कोला जाहैबाय कन्टिगुवास बे सोदोबानो जोंनि जेसेबां माने मोनसे आसा दंमोन आरो सनितपुर बिश्वनाथनि बर' रायजो राजाफ्रा नैबे बिटिएडिनि बर' रायजो राजाजों जाथि बंस'जों मोनसे खुंथायनि सिङाव थानानै रायजो खुंनो नागिरनायनि जे सिमां बे मोनसे सोदोबाव धंस' माब्रै नोंथांमोना मिथिगौ बिटिएडिनो सानजा जोबथारनाय जे सिमा फार्स्ट नयदैखौ एसे बारनानै बरसला एरियानि गासै 19 खान गामि आरो साहा माजबाद बे सिमानिफ्राय लानानै कन्टिगुवास जिहेतु जानांगौ बै बर' गामिखौ दिखेलनि बर' गामिखौ मोनहैनो थाखाय कन्टिगुवास जानो थाखाय गेजेराव नट लेस देन 12 or 15 12-15 किल'मिटारनि डिफारेन्स दङ बेयाव बर' गामि गैया ट्राइबेल गामि गैया दा होमबा बे कन्टिगिउटि मेनटेन खालामनानैसो सोगोन होनना बुंनाय बाथ्राया जेराव नोंना कन्टिगुवास नंलिया नांजाबनानै थानाय नंलिया बा हाउ इज इट पसिबल अबे गामिखौ लानानै दाजाबनो दानिया नोंसोर सहि होबोनानै फैनाय प्रमद बर'आ सहि होबोना फैनाय बे दलिलाव जि कन्डिसनखौ लिरनानै होबाय बे कन्डिसनावथ' मोनसेबो गोरोबाखिसै दा बिनि थाखायनो बे गोरोन्थिखौ आङो प्रथम आसिथुनानै खिन्थादोंमोन दा बे रेक्टिफिकेसन जानांगौ contiguous सोदोबखौ दाननानै inclusion of villages or areas to the BTAD and having majority खौ दानोबा दाननांगौमोन आरो नङाबाबो majority tribal population बेखौ होयोबानो जोंनि मोनसे आसाया थागौमोन आरो ग्रेटेस्ट मिस्टेक आरो बेनो मोनसे लुपहल्स आरो नाम्बार 2 जाहैबाय जि बाथ्रा प्रमद बर'नि जि माने बुंनाय बा दानि प्रेजेन्ट एबसुनि जे आफादगिरि नेहाथारि बिसोर बुंबाय थायो जे गहपुरसिम बिटिआरआव सोनाय जागोन आरो बे कमिसन अलरेडि दानाय जाबाय बिदि होनना बुंबाय थायो जोंनि मानसिफ्रा जोंनि रायजो राजाफ्रा फोथायनाबो दङ दा खिन्थु गोरों मानसिफ्रा दिनैसिम माने फोथायनो हायाखै जाय बे एकर्डखौ आखरे माने फरायना बुजिदों बिसोर बुंनो हायो खिन्थु जि मोनसे भुवा प्रसारजों बिटिआरखौ ओरैबायदि हाइलि मोनसे प्रजेक्ट माने देखायना खिन्थाबाय मानसिफ्रा हाबनो लुगैबाय आरो हाबथारगोन होननायखौ मोनसे सिमां बिथांमोना देखायनो हादों बेयाव बिसोर साक्सेस जादों आरो दिनैसिम जोंनि बर' रायजो राजाफ्रा बिश्वनाथ आरो सनितपुरना हाबगोनाव दंथारो बे जाहैबाय बिटिआरआव हाबनो लुबैनायनि बाथ्रा सनितपुर आरो बिश्वनाथनि नाथाय बड'लेण्डनि रायजो राजाया मा लुबैदों बड'लेण्ड रायजो राजाया मा लुबैदोंमोन बड'लेण्डनि रायजो राजाफोरनो मा बुंदोंमोन बर' फिसाफोरनो मा बुंदोंमोन जे सेपारेट स्टेट बड'लेण्ड वी वान्ट सेपारेट स्टेट बड'लेण्ड नो बड'लेण्ड नो रेस्ट नाथाय दिनैनि दिनाव जों बिटिआरजों सेटिसफाइ जानांदों बे कुइसन आं कुइसन खालामनो नोंथांखौ जे हाग्रा महिलाया बुंबाय थादोंमोन जे बड'लेण्डआ जाया बेयाव फैनो हो बे बड'लेण्डआ जाया आरो बड'लेण्डखौ जोंनो दा नांथ'वा जोंनो माखासे सेटिंनि दरकार दङ बिथांमोना नाथाय बुंदोंमोन जे बड'लेण्डआ जाथारसिगोन मोनथारनोसै नाथाय हाग्रामा महिलानि थाखाय जों मोननो थांला आच्छा बे सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टनि थार्ड टाइमनि थाखाय जेब्ला जोङो मुभमेन्टखौ रिजिउम खालामफिनदोंमोन प्रमद बर' एबसुनि प्रेसिडेन्टशिपनि दैदेननायाव
बेखौ फार्स्ट प्रपोजार लाबोग्राया प्रपोज खालामजेनग्राया जों जिल्ला सनितपुर जिल्ला बर' फरायसा आफादा आं एडभाइजारमोन आरो वान अफ दा सेक्रेटारि अफ सेन्ट्रेल कमिटि अफिस बे रेजुलेसना जोंनिफ्राय फैदों आरो जोंनि थांखिया बेयाव सोरबा हाग्रामाया मा बुंदों मा बुङाखै बै समाव बे जोंनि कनसार्न नङामोन जोंनि कनसार्ना मामोन जे सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ बिटिसि एकर्ड 2003 नि 10 फेब्रुवारि बेयाव एकर्ड जाखांनायनि उनाव जोंनि बर'मायाव मोनसे एबसुनि कनफारेन्स जादोंमोन बे कनफारेन्सआव फर दा इनडिफिनिट पिरियड सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ बोखांथ'नाय जाबाय होननानै मोनसे रेजुलेसन लादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि डेलिगेट सेसनाव दा आङो बुङो आंनि जुक्तिया मामोन जिहेतु 2003 नि एकर्डनिफ्राय जुदि जोङो इनडिफिनिट पिरियड बेसेबांबा जुदि गोलाव सम जुदि बै इस्युखौ दैखांफिनाबा बे गेजेराव बेसेबांबा गिदिर गेप्स जागोन जोंनि इयुन जेनेरेसना बै माबायाव मोनहास'नाय नङा बेनिखायनो बै मुभमेन्टखौ कन्टिनिउएस खालामनो थाखाय जोङो रिजुम खालामफिननांगौ सोरखौबा टारगेट लानानै माने हाग्रामाया मा बुंदों मोनथ'यो मोनथ'आ बे जोंनि कनसार्न नङामोन थार्ड टाइमनि थाखाय बड'लेण्ड मुभमेन्टखौ रिजुम खालामनायनि थांखिया बिदिसोमोन आरो जोंना जों कन्टिनिउएसन खालामनांगौ मानो होनबा सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टआ जोंनि माने खुनु माबा जानाय इनएलियनेबल मोनसे डिमान्ड बेयो आरो बर' हारिनि बे मोनसे माने थांना थानायनि मोनसे अक्सिजेन बायदि आरो बे पलिटिकेल माने माबायाव आरो बाथ्रायाव बेनिखायनो बेखौ जों बाराद्राय गोबाव फज'ना दोनजानाय नङा बेखौ जोङो थाब बोखांफिननांगोन आरो जोंनि एबसुनि जेब्लानाखि तेलेंगाना सृष्टि खालामनो थाखाय भारत सरकारा खोथा होबाय जबान होबाय बे समनिफ्रायसो खिन्थु सेपारेट स्टेट बड'लेण्डनि बाथ्रा फैफिनदों मानो होनना बुङोब्ला 2003 नि 10 फेब्रुवारि जेनाखि सुक्ति जाबाय बिटिसि एकर्ड दा बेवहायनो जबान होनाय जादोंमोन जे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बै समनि बिजेपि सरकार दाबो बिजेपि सरकार बे समाव अटल बिहारी वाजपेयी प्राइम मिनिस्टार एल के आडवाणी हम मिनिस्टार बिथांमोना जबान होदोंमोन जे बै समाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ सेपारेट स्टेट बड'लेण्ड एबा सेपारेट स्टेट भारतनि सिङाव माबा मोनसे रायजो फिसा खालामबावनायनि पलिसि गैया जेब्लानाखि पलिसि एडप्ट जागोन अब्लानाखि फार्स्ट प्रायरिटि गिभेन टु दि बड'लेण्ड इस्यु स' तेलेंगानानो सेपारेट स्टेट होनो थाखाय बिथांमोना प्रप'जाल लाबोबाय 2009 अब्लानिफ्रायनो बर'फोरनि गेजेराव मोनसे इमसन क्रिएट जादों जे अब्ला जोंनिया मानो थालांनो जोंखौथ' बुंदों जे फार्स्ट प्रायरिटि होगोन अब्ला तेलेंगानाया मानो फार्स्ट जाग्रोखो इसुआथ' बेसो दा बै समनिफ्रायनो नट अनलि एबसु बेहाय गासै बर'नि हानजा बर'नि आफादफोरा बा बर' फिसाफोरानो सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय गाबखांफिननाय जादोंमोन बे सिखौबो लादोंमोन एबसुआबो बे सिखौबो लादों बिपिबाबो मानो होनना बुङोब्ला बिएनसि दानायनि गेजेरजों बिएनसिया आगु समाव पेट्रिसाइडेल किलिंस जादोंमोन एक्सटर्सन जादोंमोन किडनेपिं जादोंमोन बड'लेण्डआव मोनसे परिबेसखौ गाज्रि खालामदोंमोन बै परिबेसा जोंनि हालामनि थाखाय जोबोद गाज्रिमोन दा बे बुस्थुखौ बोरैहाय मोजां खालामनो हायो बेनि थाखाय बिएनसि दादोंमोन गासै आफादफोरखौ लानानै बे बिएनसि दानायावहाय सान्थिया फैमारदोंमोन बड'लेण्डआव एक्सटर्सन गैया जादों किडनेपिं गैया जादों आरो पेट्रिसाइडेल किलिंस टटेलि बन्द जादों दिनैसिमबो गैया होनना बुंनांगोन जोङो दा बेबायदि हालतआव जों मोननो हादोंमोन आरो बिएनसिआबो सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय मुभ खालामदों आरो बिथांमोना मुभ खालामनानै बड'लेण्डनि प्रबेबिलिटिखौ एग्जामिन खालामनो थाखाय वान मेन एक्सपार्ट कमिटि दानायनिबो बाथ्रा फैदोंमोन आरो मोनसे समनि हमनि सेक्रेटारि जेके पिल्लाइ जाय बिथांमोनाखि माने जइन्ट सेक्रेटारिमोन हमनि बै समाव बिटिसिखौ खालामनाय जादोंमोन आरो बिथाङा उन समावहाय सेक्रेटारि जादोंमोन जेब्लानाखि इमप्लिमेन्टेसन जायो बिटिसिआ आरो बड'लेण्डनि प्रबेबिलिटिखौ एग्जामिन खालामनो थाखाय वान मेन कमिसन दानाय बिथांखौनो एपइन्टमेन्ट होनाय जादोंमोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ दा अब्ला नोंथाङा 2013आवसो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ कन्टिनिउटि लाबोनायनि थाखाय सिन्था खालामनाया बे बोरै जादों नङा बे
एज ए रिजल्यूशन आकारै फैनाया बे खिन्थु बिनि सिगांनिफ्रायनो रिजल्यूशनाव फैनायनि सिगांनिफ्रायनो रोंगोरा नार्जारी बिथाङा एबसुनि आफादगिरि थानाय समाव जि डेलिगेट सेसन जादोंमोन गलाघाटआव आरो बिनि सिगांबो मोनफ्रोमबो माबायाव जोङो बे रिजल्यूशनखौ दैखांबाय थायोमोन सनितपुरनिफ्राय औ खिन्थु बेखौ माने एक्सेप्ट माने बेखौ दोनबोथ'नाय जादों बेखौ रिजल्यूशन हिसाबै लानाय जायाखै दा बाथ्राया फैदों नै जेब्ला तेलेंगानाखौ माने गभर्नमेन्ट अफ इन्डियाया नोंथांनि एसे गोरोन्थि जादों खोमा इफ आइ एम नट रं बे समाव इउपिए सरकार जाबाय थादों होम मिनिस्टारा पि चिदम्बरममोन पार्लियामेन्टआव प्रथम बारनि थाखाय तेलेंगानाखौ बिसोर गनायना लादोंमोन पार्लियामेन्टआव मोनसे स्पिच होदोंमोन जे गभर्नमेन्ट अफ इन्डिया कनसिडर्स द आइडिया अफ तेलेंगाना बिनिफ्रायनो प्रसेस आरम्भ जादों बै बाथ्राखौ लानानै जोंनि मुभमेन्टआव मोमेन्टाम मोननाया मोनमारदोंमोन जोंनि मुभमेन्टनि जि माने जोंनि एबसुनि गोदान जोलै एबसुनि जि माने मुभमेन्ट खालामनाय बे मोनसे रायजोफोरनि हेफाजाबजोंबो मोनदों आरो बे मोनसे एकदमबारे मख'नो लगिया माने जाथाय आरो बेबो दा बिएनसिनि बाथ्रा फैदों बिएनसिखौ नोंथांमोना बर' राइटार एकाडेमि नोंथाङा बै समनि माबामोन नोंथांमोना दङमोन गोबां आफादफोर दङमोन एबसुआ बै समाव जों मानो थाखाय बे आइडियाखौ माने गनायना लानो हाथ'वाखैमोन मानो होनबा गोबां बाथ्रा बेयाव जोंहा स्टाडि खालामनांगौ दङमोन नोंथांमोना वान मेन एक्सपार्ट कमिटि जिके पिल्लाइनि बाथ्राखौ रायखांदों बै समाव जोंबो बेखौ गोबाङै सावरायलायनाय जादों दा कमिसननि बाथ्रा फैनाय लोगो लोगो जोंहा मोनसे बेयाव कुनु सार्टेनिटि गैयै मोनसे अबस्थायाव जायो जुदि कमिसनाव जुदि कमिसननि रिपर्टआ जुदि जोंनि नेगेटिभ जायोब्ला जोंनि लुबैनाय माने जि आलादा बर' रायजोनि बाथ्राया जुदि नेगेटिभ जायोब्ला हमनानै लादो बै समाव 3 मेम्बार्स अफ एक्सपार्ट कमिटि भुपेन्द्र सिंहनि जि माने माबामोन बेयावबोथ' माने सेपारेट स्टेट बड'लेण्डनि फेभाराव रिपर्ट फैयाखैमोन आरो मा होनलांदोंमोन बिथांमोना बे माने पन्सायती राज सिस्टेमनि माखासे अट'नमिखौ होजायो होनना बुंदोंमोन बेबायदिनो सेपारेट स्टेटनि नेगेटिभ जुदि माबा मोनसे रिपर्ट जायोबा आरो बे मोनसे सरकारनि मोनसे डकुमेन्ट बा मोनसे टेस्टिमनि जाना थागोन जे नोंथांमोननि बिनाया खुनु फिजिबिलिटि गैया बिनि थाखाय जों सेन्ट्रेल गभर्नमेन्ट एबा गभर्नमेन्टनाव मोनसे प्रसेस थायो माबा मोनसे क्रिएसन खालामनोब्ला बेवहाय स्टाडि टीमनि खोथा फैयो दा वान मेन कमिसन जे दानाय जादोंमोन 2014आव दा बिनि गेजेरजों 9 मान्थ्सनि गेजेराव रिपर्ट होनांगौमोन औ नाथाय बेखौहाय नोंथांमोना रिजेक्ट खालामनायनि थाखाय फैहोनायनि थाखाय बेखौ दिनना दोननाय जादोंमोन नाथाय आल्टिमेटलि बिटिआर एकर्ड जाफैबाय जानुवारियाव दा बे एकर्ड जाफैबाय जुदि कमिसना नोंथांमोना मानोहाय इसेबां सन्देह लादोंमोन जे कमिसना बै भुपेन्द्र सिंहनि बायदि जागोन नाथाय भुपेन्द्र सिंहनि रिपर्टखौनो बिथा लानानै बिएसए जादों बेथ' माने सेपारेट स्टेट जायाखै ना जायाखै नो डाउट जायाखै खिन्थु बियो मोनसे जोंनि माइलस्टोन जादोंमोन बर'फोरनि सार्भाइभेलनि मोनसे माइलस्टोन इट वाज द ट्रुथ बे सैथो बेखौ जों मा बुंनो हाया नोंथाङानो बुंनो हागौ जे मिज'रामा जादों सेपारेट स्टेटआव फैदों मोनसे समाव बिथांमोना 6 काउन्सिलाव दंमोन 6 सिटआव दंमोन नाथाय बेखौ फरवार्ड खालामनाय जादों बेयावबो स्टाडि टीम थादों नोंथाङा नुनो मोन्दों मेघालया 244 आर्टिकलनि गेजेरजों स्ट्रिच जादोंमोन नाथाय बेबो उन समावहाय स्टाडि टीमनि गेजेरजोंनो स्टेटआव फैदों अरुणाचलनि खोथा इउनियन टेरिटरिमोन बेबो स्टाडिनि गेजेरजोंनो फुल प्लेजेड स्टेटआव फैनाय जादों दा तेलेंगानानि बेलायावबो जादों अल अभार इन्डिया माबा मोनसे सिमिलार स्टेट क्रिएसननि बेलायाव स्टाडिनि बाथ्रा फैदों आरो उइदाउट स्टाडि गभर्नमेन्टआथ' आरो डाइरेक्ट बहाय फुजन बाथ्रा गैया अबयसे बहाय पलिटिक्सनि बाथ्रा फैयो जेरै झारखन्डनि बाथ्रा फैदों दा बुंनो हागौ उत्तराखन्डनि बाथ्रा फैदों खिन्थु बयबो स्टाडि टीमनि बाथ्रा फैदों दा बेखायनो बेनो जादों जे जोंनि गेजेरावहाय गोरोबलायनाय गैयै बेनो नाम्बार 1 रिजनमोन जायनि थाखाय जोङो फोथायनो हायाखै बिएससि जानायनि समावबो जोंनावहाय खौसे गैलायलाया बै समावबो बेसो जादों दा पलिटिकेलि माने जेनाखि जोङो डिफारेन्सेस जालायदों दा बेनि रिजनमोन जे जों उनाव फैनि जे जों आरो सावरायबावगोन जों दान्दिसे ब्रेक लादों ब्रेक लानानै उनाव सावरायफिननि जे बड' हारिनि थाखाय इयुना बबे लामाजों थांगोन BODOLAND Dance Master Season 1
फैफिनदों सावरायगासिनो दङ सावरायथुन जे बर' हारिनि राजखान्थि आरो बेनि थामोनथा बबे लामाजों बर'एबा जथुमनि गाहाय नेहाथारि आनन्द मवारि दानि जिथु जि इलेक्सन जि बिसायख'थि जादों बे आनएक्सपेक्टेड मोनसे सिनारियाव फैदों जोंनि जिथु एग्रिमेन्टनि उनाव आसलते बे मोनसे माबाया एसे सोलायदों खिन्थु आरो एग्रिमेन्टआव जिथु थांनाय 27 जानुवारि जिथु मोनसे जानांगौमोन बे खुब गुवारै सावरायनो गेजेराव जायाखैमोन हयथ' आरो बेयाव जुदि सावरायनो खोब गुवारै जुदि बिनिखौ सावरायनोब्ला हयथ' जों बे गेना गोरोन्थिया बे समावनो मिथिगौमोन आरो बिनिफ्राय हयथ' जोंनि जि मोनसे माबा बे खोब मोनसे मोजां महर लागौमोन होननानै आं सानो दा एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला हयथ' बे समाव बे सुक्तिनि सायाव हयथ' जोंनि गेजेरावबो मोनसे गोथौ मोनसे स्टाडि गैयामोन खुब समबो बेबायदि मोनसे जादों आरो बे सुक्तिनि सायाव उनाव दफाफोरनि सायाव गोबां मानसिफोरानो नोजोर होदोंमोन आरो हयथ' मोनसे स्टाडि खालामदोंमोन आरो बे स्टाडियाव हयथ' गेना गोरोन्थिफोरा हमनो हादों ना बेबायदि जाहोनाव बेबायदि मोनसे अबस्था थाफैदों होनना आं सानो आरो दा जिथु जि अबस्था जि महर लादों जोंनि हारिनि गेजेराव बे बुंनांगोन मेनलि जिथु मोनसे कर'ना भाइरासनि थाखायबो जादों आरो बे समाव जुदि इलेक्सना जालांनायब्ला हयथ' जोंनि गेजेराव जि माबानाय दासिमहालागै जि मोनसे बिजेपिआ जिबायदि मोनसे गोहोम खोख्लैफैदों जिबायदि जोंनि बे बिटिसिआव बिथांमोना थोंजों बाहागो लाफैदों हयथ' बेबायदि थासारि एसे गुबुन महर लागोन होनना आं सानो जे ओरैबायदि मोनसे अबस्था सफैदों जे जोंनि जि बिपिएफनि जिथु मावथि बिथांमोन गोनां बिस्वजित दैमारि एमपि बिथांबायदि मानसिया दा आनएक्सपेक्टेड बेबायदिसो महर लाहैदों हयथ' बेबायदि मोनसे थासारि सोमजिदों आं सानो आरो बे एकमात्र बे 19 कभिड माबानिफ्रायनि थाखायनो हयथ' जादों आं बेखौ बुंदों जे दाथ' बे बिथिङाव आं सानो दे बे एक्सुवेलि जोंनि जिथु जे हारिया मोनसे माबा मोनसे नेसनेल मोनसे पार्टियाव थानानै मोनसे जातिखौ जिबायदि मोनसे सेवा खालामनो हागोन एसे सन्देह दं आसलते आरो बे जातिया जे बर' हारिया बेबायदि नेसनेल पार्टियाव थांनानै जातिनि गांनाय उखैनायखौ गासिबो एसे आबुं खालामनो हागोन नोंथाङा बुंनाय जे बिपिएफनि वार्किं प्रेसिडेन्ट बिस्वजित दैमारि एमपि बिथाङा एमपि नागारनानै बिजेपिआव हाबनायनि खोथा नोंथाङा बुंनायदों बे बिथिङाव बेबो जे माने बे मोनसे जे असुबिदा फैदों बे थिग आरो इयुनाव हयथ' बे मोनसे जिथु जोंनि जि मोनसे थासारि बा थांनाय जिथु इलेक्सन बे इलेक्सनावथ' हयथ' माने बिपिएफआ जेननाय जाबाय खिन्थु रायजो सभानि इलेक्सनाव हयथ' बेबायदि मोनसे माबाया देरहानाय जादों खिन्थु बे उनाव हयथ' बे मोनसे पलिटिक्स मोनसे थासारि बिभिन्न मोनसे थासारि जानो थाखाय हयथ' बे मोनसे सोलाय सोल' जाहैदों आरोखि जायनि जाहोनाव बिस्वजित दैमारिया दिनै हयथ' एमपिखौ गारनानै हयथ' मोनसे माबादों इयुननि समाव मा महरलाय बुंस'नो हाया आच्छा जों फैफिननि बुदिराम बसुमतारिनि सेराव जे नोंथाङा बर' कालचारेल वेलफेयार काउन्सिलनि आवथायाव गोग्लैनाय जाखो ना बिटिआरआव गोग्लैनांगौनि थाखाय मुभ खालामनो जाखो दा नोंथाङा मेन माबायाव फैदों जोंनि जे सोलिबाय थानाय इसु बिटिएनि बाहेरनि बाथ्रा बिटिएनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि जि सोलिफुनाय मोनसे मेन इस्युआव नोंथाङा दा प्रश्नखौ खालामदों आंथ' दहाय बुंखादों जे आङो मालाबाबो बर' कसारि वेलफेयार ना काउन्सिल होनो बिनि आं दाबियाव आं गैफायामोन आरो आंनि माबाया बेयाव नङामोन एज ए बेक्तिगत हिसाबै आङो जेब्लाबो आलादा बड'लेण्ड रायजोनि समर्थनावसो दंमोन आं दा नैबे बिटिआर एकर्ड आसलते बे मोनसे जोंनि मोनसे सान्थि सुक्ति पिस एग्रिमेन्ट बेयाव बिटिसिखौ बिटिएडिखौ दाननानै गोदान नाम होगोन बिटिआर होगोन मोनसे क्ल'ज आरो बिटिआरआ क्ल'जसो आरो बे बेनिखायनो बेखौ आं एक्जेक्टलि टार्म्सआ बिटिआर एकर्ड होननानै आं बुंनो एसे आख'फिखौ मोनो आरो बे सान्थि सुक्तियाव लिरनाय बे दलिलाव लिरनाय जि माबा क्ल'जनि गेजेराव बर' कसारि अट'नमास काउन्सिलनिबो बाथ्रा 5 नाम्बार क्ल'जआव लाबोबाय आरो दा
बाथ्राया बेखौ जों एसे क्लियारलि बुजिनांगोन जे बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल व्हाट एभार इट मे बी बियो दागोन किन्तु मा खालामग्रोगोन बेखौ जि क्लज नाम्बार 3.1 निफ्राय लानानै 3.1 3.2 3.4 सिम जिसिबां माने क्लजफोर दङ बेखौ मावखांनानै थारमाने गामि दाजाबनाय आरो दानख'नाय बेखौ फोजोबजोबनायनि खामानिनि उनाव बिसिबां बर' गामि बाहेरायाव थाबोखो बेखौ लानानैसो बर' कसारी अट'नमास काउन्सिल दानाय जागोन आंनि पइन्टआ मा आंनि माबाया मा अपिनियना मा लेट द बिटिआर बी कन्स्टिटिउटेड फार्स्ट बिटिआर को दाजाबनाय दानख'नाय खालामनानै मा जायो बेखौ खालामगोन एकर्डनि स्पिरिटआनो बेखौ बुङो इनिखायनो बे बिटिआरनि जि दानांगौ गामि दानख'नाय दाजाबनाय खामानिया जाजोबागौमानि बे कमिसननि बाथ्राया जाजोबागौमानि बिटिआर माने बिकेडब्लिउसि थारमाने बर' कसारी अट'नमास काउन्सिलखौ दोनथ'नांगौ आंनि अपिनियन पार्सनेल अपिनियना बेमोन आरो किन्तु बेखौ ओरैबायदि फेब्रिकेटेड खालामबाय जे मानो माने बिटिआरखौ एकर्डखौ मानो एगेन्स्ट खालामदों होननानै एबसुआ डिस्ट्रिक्ट एबसु सोरनिबा निर्देशआव आंथ' सानो बे एकदमबारे माने प्रमदनि निर्देशआव बे माने मिस मोनसे माने इनफरमेसन होनानै ओरैबायदि माने ससियेल मिडिया माबा मिडिया इउटुब बेखौ आं बुंबाय थादों आं दिनैबो बुंगोन जे फार्स्ट बिटिआरखौ दाग्रो कमिसननि खामानिखौ फोजोबग्रो बिनि उनाव जि गामि आग्लायना थायो बे बर' कसारी वेलफेयार काउन्सिल ना मा बुङो बेखौ दाबानो जाबाय आंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया मानो होनबा बे एकर्डनि स्पिरिटखौ माने फार्स्ट मेनटेन खालामगोन आंनि बुंनाया आङो बे खेबखौ एसे बुंनो सानदों बिटिआर माने बर' कसारी अट'नमास काउन्सिलनि दैदेनगिरि बिथांमोना आंनिबो अपिनियन लाहरदोंमोन जे नोंथाङा मा बुङो बिनि सोमोन्दै ओमफ्राय आङो बहाय बुंहरदोंमोन बिथांमोनखौ जे बिटिआर बा पिस एग्रिमेन्ट बे पिस एग्रिमेन्टआवहाय बर' कसारी अट'नमास काउन्सिलखौ डिमान्डखौ सोफादेरनायानो बिराद गिदिर मोनसे ब्लान्डार कारण बेयो अलरेडि स्टेट एक्टआव जाखानाय जिनिसखा तरुण गगৈ चिफ मिनिस्टार समावनो बेयो केबिनेट डिसिसन जाखानायखा आरो बेखौहाय हास्लाबलाङैनि बिजेपि गभर्नमेन्टआबो बिसोरबो एग्रि जाखानायखा खालि केबिनेट डिसिसन लानांगौ ओमफ्राय एसेम्ब्लियाव बेखौ नाजावनांगौ आरो बे स्टेट एक्टनि आन्दाराव जाखानायखा जिनिसखा बे जाखानाय जिनिसखौनो माबा मोनसे हुजुग फैखो जे गासिबो जोङो बर' समस्याखौ फोजोबस्रांसो खेबसेनो लांफानानैहाय बे बर' कसारी अट'नमास काउन्सिलखौ दिल्लीयाव लांफादेरनानै सोफादेरनायावहाय दा बे हेंगिया थालायबाय हेंगिया मानो जाया जागोन कारण बिटिआर हाबफाबाय जेब्ला बिटिआरथ' आनसार्टेन कारण बिटिआरआ दाबो जायाखै मानसिफोरा बुङो बिटिआर इलेक्शन बिटिआर इलेक्शन नङा बे बिटिसि इलेक्शनसो दा जागासिनो थांनाया कारण बिटिआरआ एग्रिमेन्टल' जादों एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहाय बे एक्ट जायाखै दाबो एक्ट जायाब्ला इमप्लिमेन्टेसननि बाथ्रायानो फैया आरो एक्ट जाखांनोब्ला बेसेबांदि प्रसेस दङ बेवहाय आरोबाव बेयो पार्लियामेन्टआव थांगोन आपार हाउस लवार हाउस पास जाना फैनांगोन प्रेसिडेन्टआव थांगोन प्रेसिडेन्टआ बेखौ एसेन्ट होनांगोन ओमफ्राय ल'आव थांगोन बे ल' मानो फैनांगोन ओमफ्राय गेजेट नटिफिकेसन जागोन बिनिफ्रायसो एक्ट जानानै बे ओंखारबोगोन थ' बिनि थाखाय एनादार बोसोरनै बोसोरथाम जानो हागौ जायाबो जानो हागौ थ' बे बिटिआरजों हाबफादेरनानै बर' कसारी अट'नमास काउन्सिला हाबफानानै थाबथाहैबाय दा बाथ्राया जाबाय ओरैहाय जे थांनाय एसेम्बलि सेसनावनो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिलखौ प्लेस खालामनो खोथामोन आसाम स्टेट एसेम्बलियाव नाथाय बेहाय दा अजद फैदों जे बिपिएफनिफ्राय हेंथा होनायनि थाखाय प्लेस खालामनाय जायाखिसै आरो उन समावहाय बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाबिग्रा आफाद इउबिपिअ
बिथांमोननि गासै मावफारियामोनखौ बिजेपियाव सोनायनि गेजेरजों अर्डिनेन्स जारि खालामनोसै काउन्सिलखौ ओरै लाबोनाय जादों बे मोनसे बिराद गिदिर माने मानसिफोरखौ मा होनो बेखौ जाम्बा खालामदों जाम्बा माने ओरैहाय जे एसेम्ब्लियाव लांनानै बेखौ मा खालामगोन डिक्लेयारथ' होनो हाला अट'नमास काउन्सिल हिसाबैहाय बेखौ मा खालामनो अर्डिनेन्ससो होसिगोन कारण बे बिटिआर हाबनानै थाहैबाय नालाय बेखौ दा दांनो हाला ना बिसोरबो स्टेटआ बे सेन्ट्रेल गभर्नमेन्ट थांहैबाय दा बिसोर बेखौ दांनोनो हाया अर्डिनेन्स होगोन अर्डिनेन्सनि पिरियडआ मा 6 months बे 6 monthsनि गेजेराव बे बिटिआरआ जाना फैग्रोनांगोन एक्टआ ओंखारग्रोनांगोन बे ओंखारागौ माने बे बिटिआर जाया आरो बिटिआर जायाबाबो अट'नमास काउन्सिलाव जाहैला अब्ला बे जिनिसखौनो बिसोरनो बुजिनो होआखै बा जोंनि मानसिफोराबो ओरैबायदि अख्रामि खालामबाय जे बिपिएफआसो हेंथा होदों हाग्रामायासो हेंथा होदों चन्द्रसो हेंथा होदों किन्तु हेंथाया बबाव दङ आरो अलरेडि 29 आगस्टआवहाय एबसुनि सेक्रेटारिया थांनानै बेखौ बादा हैबावबाय जे सनितपुर आरो बिश्वनाथखौहाय जोंहा बिटिआरआव लाबोनांगौ बेखौ होफाय सोफानो हाया बे जिनिसखौथ' दाबिखौ हैदों एबसुसो हैदों लोगो हमहैनानैहाय थ' बेहाय चन्दन ब्रह्मनि बा हाग्रामानि बे दाया बहा किन्तु मा खालामबाय ब्लेमिं होबाय जे बियो होबथादों कारण बे लांनो हाला ना ओजोंहाय थाखाबाय बिटिआरआव थाहैखाबाय एबसुआव बादा हैबावबाय दा बेखौहाय बिसोरो बिलखौ लांनो हाला बिल लांनो हायैनि थाखाय दायखौ होबाय चन्दना बिलखौ लाबोआखै बिनो हाग्रामा बादा हरदों ओंखायनो बिलखौ लाबोआखै जानो होआखै दा हिमन्त बिश्व शर्मा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फाइनेन्स मिनिस्टार लोगोसेनो गोबांथार बिफाननि बिथां मिनिस्टार आरो भेरि पावारफुल मिनिस्टार बिथाङाथ' जबान होदों चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथाङाबो जबान होदों जे बर' कसाक वेलफेयार अथ'नमास काउन्सिलखौ अर्डिनेन्सनि गेजेरजों दानाय जाथोंसै आरो इउबिपिनि गासै बिबानगिरि मावफारियामोनखौनो बिजेपिआव सोनाय जाहैखाबाय दा होमब्ला जों आसा खालामनो हायो जे सानसे साननैनि गेजेरावनो अट'नमास काउन्सिला जानो हासिगौ अर्डिनेन्स जागोन अर्डिनेन्सआ 6 months थागोन इन दि मेन टाइम जुदि एक्टआ फैयाब्ला बे बायफिनगोन ओमफ्राय हयथ' एनादार 6 months होबावनो हागोन किन्तु बिनिथ' बारा हाया नोंथांमोना नाय मोनसे एग्जाम्पल लांहोनि कच राजबंशीफोरनो मोनसे समाव एसटि होदोंमोन थ्रु अर्डिनेन्स किन्तु बहा थाखो बे बायफिनबाय कारण बे एक्ट जानांगोन ना एक्टआव फैयाखै बायफिनबाय थ' बेबो बे रोखोम जागोन एक्टआव फैया बायफिनगोन गतिके एथ' टेम्परारि जिनिसखौ ओरैबायदि बुरखायजानानै बे बर' मानसि माखासेखौ ओरैबायदि बुरखायनानै मा खालामबाय लांजोब्बाय हरसेनि गेजेरावनो एकदम बिजेपि खालामहैजोब्बाय बिसोरबो सानबाय बिजेपि जबानो मोनोब्ला माथो माने ओरैबायदि जाबाय जोंनि मानसिफोरा गाबोन जुदि बुङो है नङा कंग्रेस जबानो मोनो कंग्रेस जाफिनलायगोन गाबोन बुङो है नङा एसडिपि जबानो मोनो एसडिपि जाफिनलायगोन बेनो जुदि जायोबा मेन्टेलिटि नोंथाङा बुंनायदों जे बे बर' कसाक वेलफेयार अथ'नमास काउन्सिलनि कनसेप्ट बेयो जिखियानो जाया मानो नाथाय बेखौ महर होनाया दानो जानाय नङा जाया असम्भब बियो कारण एक्टआनो एलाउ खालामा बबे एक्टआ लांनो अब्ला बिटिसिनि बायजोनि बर'फोरा जे दा बिजेपि जाजोबनो ओंखारदों बिसोरनि भबिष्यतआ मा जागोन सिमाङा मा जागोन सिमाङा जोबोद जायो अन्धकार बिसोर दाबो सानफिननो हानांगौमोन जे जोङो बिजेपि जाबायदि 6 मासनि गेजेराव जुदि जायाब्ला आरो गाबोन जुदि एसेम्ब्लि इलेक्सनाव जेनफिननानै बिजेपिया थाहैलाबो गयबायनानो अब्ला जोंहा मा जागोन बे बाथ्राखौ सानफा हानांगौमोन बेखायनो मा खालामबाय दहाय जोंहा बिथां आनन्द गगৈ बिथां बुंनाय बायदि बे समावनो लगायना होबाय दाना बिश्व दैमारियाबो बे बाथ्राखौ लाबोबाय चन्दन ब्रह्मआनो भुल खालामदों बेनो लाबोहोआखै हाग्रामा लाबोहोआखै हिमन्त जेसेबां बुंदों बेनि बांसिन बुंबाय बिश्व दैमारियासो माने चन्दन ब्रह्मआनो बिलखौ लाबोहोआखै ओमफ्रायहाय हाग्रामाया बन्द खालामहरदों लाबोना होनानैहाय माने बे रोखोम बाथ्राखौ हिमन्तनिख्रुइ बांसिन बुंग्रा जाबाय दाना बिश्व दैमारियासो बिहाबो निस्सय माबा मोनसे अंक थाबाय बिहा निस्सय सानहरबाय जे बे सानसेयाव आंबो जुदि बे दा
UBPO नि माने बड'लेण्ड पसार अट'नमास काउन्सिल बायदिनो बेबायदिनो जुदि आंबो बिजेपियाव हाबलानो जुदि बिजेपि सिट हायनो हायोबा बे मोनसे साननाय फैबाय नामाथाय सन्देहसो दे बे आंनि अबजेक्सन बिसोर ओरैबायदि सेक्रिफाइसनि गेजेरजों राजनितिकनि केरियार दानो थांगासिनो दङ जे बिथाङा रायजो सभानि एमपिखौनो नागारनानै बिजेपियाव हाबदों बेखौनो बांसिन साननो गोनांसिन बावसो जादों जि बिजे रायजो सभानि एमपि सिटआ माब्लाबा बाया खेबसे जाबाथाय बे 6 इयार्स कन्टिनिउ थाखाथारो एसेबां लभनीय सिट बियो आरो बेहा कोनो पार्टिकुलार एरिया थाया बे थ्रुआउट इन्डिया बेनि माबाया पावारा रायजो सभानिया एथ' लभनीय एथ' हाई पावार पस्टखौ नागारनायनि बेलायावहाय माबा मोनसे अंक थायाबा केलकुलेसन थायाब्ला बेबायदि गाना थाङा आरो दिनैहाय मा जादों बे बिजेपि जानानै बिटिसि एरियायावहाय जि रोखोम इलेक्सन केम्पेइन खालामगासिनो दङ बेयो मा फोरमान होगासिनो दङ बिहा जुदि गोसो गैयामोनब्ला ओरैनो रिजाइन होदोंमोनब्ला सिरि थाब्ला बे बेलेग बाथ्रामोन खिन्थु बिदि सिरि थायाखै रिजाइन होनायनि लोगो लोगोनो बे मा खालामबाय बारसोमबाय एकदम फोथाराव मुसाबादि बारसोमबाय एकदम बुग्लिनो हमबाय जे एनि हाउ आं मोनसे फिल्ड क्रिएट खालामनांगौ उद्देश्यआ मा दाथ' बियो माबायाव बिटिसिआवहाय केन्डिडेट नङा दा गतिके दा बे आसा गैया गतिके मा खालामगोन आफ्टार इलेक्शन जुदि केलकुलेसननि गेजेरजों बिसोर गभर्नमेन्टआव फैनो हानाय बायदि नुहुरोब्ला सोरखौबा बे रिजाइन होथ'नानै थाखा फैसा होनानैहाय बे गाव इलेक्टेड जाना फैगोन आफ्टार 6 months उइथिन 6 months अब्ला बे सिट जाफैगोन बेबायदि मोनसे अंक थायाब्ला सासे मानसिया एथ' मोजां लभनीय पस्ट जाय पस्टखौहाय मानसिफोरा पलिटिकेलि नोजोरजोंल' नाया बेखौ रायजो सभानि एमपिया लकसभानिया बेलेग बे पुरापुरि पाब्लिक भट खिन्थु बियो इन्टेलेक्सुवेल भट बुंनाङोब्ला बेबायदि भटजों फैनाय मानसिया थ' सहजै बे नागारगोन माने दानि जुगावहाय बे राम बायदि माने एथ' माने सत्यनिष्ठ व्यक्ति निस्वार्थ व्यक्ति माने असम्भव कारबार साननो हाया बेखौ जों दान्दिसे ब्रेक लानि फैफिनगोन बर'नि राजखान्थि आरो थामोनथानि बिथिङाव बबे लामाजों थांगासिनो दं दान्दिसे ब्रेक लादों BODOLAND Dance Master Season 1 फैफिनदों सावरायगासिनो दङ बर'नि राजखान्थि आरो थामोनथा बबे लामाजों थांगासिनो दङ जे फैगौ 7, 8, 10, 11 डिसेम्बर खालि बड'लेण्डनि बिसायख'थि दहमै नांफुगासिनो दङ गासै राजखान्थि दिल्ली BPF, UPPL, BJP, कंग्रेस, CPM, गण सुरक्षा पार्टी आरो गोबां बिजाथिफोर गावबा गाव हानजा एबा बिजाथिफोरा देरहानांगौनि थाखाय बिटिसिनि खुंथायखौ गावसिनि खबजायाव दोननो थाखाय जेनेरेल बसुमतारी बिटिसिनि बिसायख'थि नोंथाङा नोजोर होबाय थादों आरो बे बिथिंखौ लानानै आथिखालाव दहमै नांफुगासिनो दं राजखान्थिनि थिलिया जोबोद गरम जानानै दं दुंहावनानै दङ बिटिसिआव गावजों गावनि गेजेराव हाद्रि सारलायनाय हाब्रु सारलायनाय जादों बिजेपिनि चिफ केम्पेइनार जानानै दङ स्टार केम्पेइनार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि मोस्ट पावारफुल मन्त्रि आरो बिश्व दैमारि लोगोसेनो गोबां रन्जित कुमार दास बेराफारसे बिपिएफनि जानानै नांफुगासिनो दङ हाग्रामा महिलारि आफादगिरि बिपिएफ आगुनि चिफ सन्दन ब्रह्म मन्त्रि प्रनारायण ब्रह्म आरो गोबां दैदेनगिरिमोन प्रमद बर' इउपिपिएलनि आफादगिरि इउजि ब्रह्म बारग'नाय इउपिपिएलनि आफादगिरि आरो थुनलाइ बर' फरायसा आफादनि गोबांसा हानजानि रौनियाफोर आफादफोर लाफानानै दा बेबायदि जाफुदों दा बेफोर बिथिङा जोंनि बड'लेण्ड हालामनि बेलायाव जों मा मिजिं लाजानाय जानो हागौ आङो दहायनो बुंदों बे जिनिसखौ आगोलनि बुंनाय समावनो जे सिगां मा जादोंमोन इलेक्सननि दोहौआ फैग्रोजेननाय समावहाय बिटिआरनि सुक्तिखौ लानानैसो डिसकासना बांसिन जादोंमोन
आरो बिनि माने गोरोन्थि जालांनाय जायै बे माखासेखौ लानानै बांसिन सावरायनाय जादोंमोन खिन्थु दा बिनि महरा फैनानै मा जाबाय बांसिनै खालि करापसनसो फैजोब्बाय जों बिटिआर एक्टनि बाथ्रा थाबोजोब गैला दा माने बिसोर नुबाय जे बिटिआर एग्रिमेन्टनि जे गोरोन्थिफोर बेखौ सावरायबाय थायोब्ला जोङो गल जासिगोन कारण हाजार घन्टा गोरोन्थि दङ बेवहाय मोनसेल' मोननैल' नङा एकदम माने गावजों कन्ट्राडिक्टरि बे एग्रिमेन्टआ सिगाङाव बुंबाय अगमेन्ट अफ द पावार अफ बिटिसि इनक्रिज अफ पावार अफ बिटिसि एरिया अफ पावार अफ बिटिसि सिगां होबाय एरियाखौ बांहोगोन पावारखौ बांहोगोन बांहोगोन आरो उनथिं बुंबावबाय बिटिएनि सिमायानो बिटिआरनि सिमा जागोन मा बुंनाय जाखो जों सानलाय एकदम गावनो कन्ट्राडिक्टरि खाथार ओमफ्राय दानख'नाय बाथ्रा माखासेया दहाय बिथाङा बुंखाबाय कन्टिगुवासनि बाथ्रा कन्टिगिउटि बे कन्टिगिउटि बाथ्राखौ लानानैहाय दाबायदि थाङोब्ला बुलायनाय जागोन कारण बिटिसि आरो नन बिटिसि जि बर्डार एरिया बे बर्डार एरियानि बर' गामि माखासेया जे हाबखाबाय अलरेडि जेराव 30% 40%सल' दंखायो बर'फोरा बेखौ दानख'फिननांगौ जायोब्ला आरो जेराव माने गुबुनफोरा मेजरिटि गैया बर'फोरा मेजरिटि ट्राइबेल मेजरिटि बेखौ सोफैनाय बाथ्रा फैयोब्ला बे मानसि एरिया माखासे बुलायलायनाय गावजों गाव आरोबाव थ' बे एखेबारे बुलायलाय होनायसो ओमफ्राय दा दानख'नाय बाथ्रायावहाय जि रोखोमै जोंहा आसामनि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बुंबायगासिनो दङ जे सोरबा जुदि बिटिएनि एरियायाव थानो गोसो गैयाब्ला दरखास्त गांसेल' हो आंनो दरखास्त गांसेल' हो आं बेबस्था खालामजोबगोन आरो जिहेतु जुग बुंनो थाङोब्ला बे एरियायावहाय जरिब जायाखै जेला बे जेसेबां जुग थाबोनाय मानसिफोर दङ नन ट्राइबेल मानसिफोर बे मानसि माखासे हा मोनाखै पाट्टा मोनाखै गतिके बे मानसि माखासेखौ दिनैहाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि नाम होनानै होखारफिननांगौ जायोब्ला बेथ' असम्भब बेखौ आं जानो होआ अर्थात ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौबो जोङो दोनब्ला बेबायदि बाथ्रा माखासेखौ आरो जेराव बेल्ट एन्ड ब्लक एरियायाव थाखानाय मानसि माखासेखौबो बिसोरो जुग थाबोखानाय होननानैहाय दोननायसो बाथ्रा बुंदों माबाबा मथ' बेयोथ' एकदमबारे देखा देखि बेल्ट एन्ड ब्लकखौनो सेफायजोब्बाय आरो बेहाय आरो मा खालामबावबायनो जे मा भिसिडिसि बिलाइ भिसिडिसिबाय थानो मोना बेहाय मा जासिगोन गाव पन्सायत गाव सभा पन्सायत राज लाबोनांगौ थ' बेथ' कमप्लिटलि माने बिटिसिखौनो सेस खालामनाय बाथ्रा फैबाय 6 सेस खालामना फैजोब्बाय थ' बेफोरखौ नुहुरनानैहाय दिनै एग्रिमेन्ट खालामहैग्रा बिथांमोनहा फासयजोबफिनजोब्बाय जे बेखौ जों बारा बुंबाय थानो हानाय नंला बुंबाय थाब्ला मा जागोन जोंहासो लस जासिगोन गतिके सब दोनथ' खालि बुंल' करापसन आरो करापसनखौबोथ' काउन्टार मोनबाय दा गावजों गाव मा जालायबाय जुक्तियाव हालायला बोलोजों फोरासिन दा बेखौ नुहुरना दङ दा मानसिफोरा जे फैगौ इलेक्सनावहाय गुबुन जायगायाव दाब जायगाफोरावहाय बुलायनाय होसोलायनाय जाथारसिगोन बायदिखौ जों दा नुहुरगासिनो दङ जाहांबायानो मोनसे मोननैयावथ' अलरेडि आक्रमण जाबायानो बिपिएफनि केम्पेइनाव गारियाव इउपिपिएलनि गारियाव बा बिजेपिनि गारियाव बेफोर आरम्भ जाहांबायानो आरो नैबे साननै सानथाम दंबायदि बेनि गेजेराव मा जाबावगोन गतिके बे जायोब्ला माने लिडारफोराथ' मा गाबोननो सब थाखोमाजोबगोन खिन्थु जोंनि बर'फोर दं रायजोफोर दं बे गामि साधारन मानसिफोर दङ जोंनि गेजेराव मोनसे सत्रुता भाब सोना गालांसिगोन गावजों गावनो बुलायलायनाय होसोलायनाय मोखां नुब्लानो जोङो माने गंसो थाबायनांगोन उनावलाय माने गामिजों गामि न'जों न' आलासि बाहागि खुरमाजोंबो जोङो माने आगोलनि बायदि बै मोनसे समाव जेरै जाथार आन्दलन समावहाय बेबायदि थासारिया फैफिननो थांगासिनो दङ थ' आंनि खावलायनाया बे
जोङो बयबो गासै बाथ्राखौ बुजिलायनाया गाहामसै मा जानो थांगासिनो दङ आरो बेखौ बुजिलायनानैहाय नोंथांमोना सोरनो भट होयो आं बुंनो थाङा सोरनो होनांगौ बेखौ आं बुंनो थाङा खिन्थु नोंथांमोना बुजिलायनाया गाहामसै दानि समावहाय जोंनि थाखानाय जि बिटिसिनि पावार बे खमायनाङा बांसिन नांगौ मोनसे कुइसन जे नोंथाङा बुंखाबाय दहायो जे बिजय दैमारिया रायजो सभानि इसेबां लभनीय सिट बेखौ सेक्रिफाइस खालामनानै फैदों बेनि आन्दोआव बिटिसिजों सिबजानाय बे थोंजों थांदों नोंथांनि बुंनाया गेदा गिदे बुंब्लाबो बेखौनो नोंथाङा टारगेट लाहोना बुंदों बेखौ नुदों बेखौनो सानगासिनो दङ बेनिफ्राय प्रमद बर' इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट बिथांखौनो प्रजेक्ट खालामबाय थाखादों चिफ बानायनो थाखाय बेराफारसे बिटिसिनि आगुनि चिफ बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बे साथामनि मादावनो सासे चिफ जागोन नङाब्ला हिरा सरनिया बिथाङाबो फैनो हागौ चिफ जानो थाखाय दा बे साब्रैनि थाखाय नोंथाङा सोरनो बांसिन अफार होनो नागिरदों बिटिसि चिफ जानो थाखाय आङो डाइरेक्टलिथ' बिदि बुंब्लाथ' मानसिफ्रा बुंसिगोन बे अमुक पार्टिखौसो सापर्ट खालामना बुंथारा फैदों आं बेखौ बुंनो थाङा ना नोंथाङा बेखौ बुंनांगोन जे रिजन हाग्रामा फैयो ना बिश्वजित फैयो ना प्रमद फैयो आरो बे साथामनि गेजेरावनोथ' दङ दा हिरा सरनियानि खोमाया अंकआ जोब्बाय कारण हिरा सरनियाथ' हिमन्तनिसिमोन प्रजेक्टेडमोन कारण बिटिएडिआवहाय बर' आरो अना बर' राजखान्थिखौ सालायनानै असान्ति खालामनायनि थाखाय बिसोरखौ बेयो प्रजेक्ट खालामबाय थादोंमोन आगोलावहाय दा बेहा दरखार गैला बिनि बे चेप्टारा बारलांबाय दानि चेप्टारा जाबाय एनिहाव बिटिसिखौ कब्जा खालामनांगौ आरो बेयो अंकआ ओरैहायखा बेयो बिसोरनि उइकनेसखाबो जे नर्थ इस्टआवहाय जेसेबां अट'नमास काउन्सिल दङ बे मोनफ्रोमबो अट'नमास काउन्सिलानो स्टेट गभर्नमेन्टआव जाय पावार थायो बे गभर्नमेन्टनि पार्टियानो सालायबोयो बे टिवा अट'नमासानो जा डिमासायानो जा राभा हासंआनो जा देउरियानो जा सरनानो जा जिखि जाया बे अट'नमास काउन्सिल माखासेयावहाय कंग्रेसबा कंग्रेस जाजोबो बिजेपि बा बिजेपि जाजोबो आरो बे जानायनि कारना जाबाय बियो जे बिसोरो आफ्टार एसेम्बलि इलेक्सन जायो बेवहाय आरो बबावथ' इलेक्सन जाबावा इलेक्सन जायोब्ला मा जायो स्टेट गभर्नमेन्टआव जाय पार्टिया देरहाना फैयो बिनि इनफ्लुएन्स गोग्लैहैयो बेवहाय आरो अट'मेटिकलि बे पार्टिया फैयो दा बिजेपि जानायखाय बे अट'नमास काउन्सिल माखासेयाव सब बिजेपि गगৈ सारनि समावहाय तरुण गगैनि समाव कंग्रेसमोन किन्तु बिटिसिआवबो समाव जायाखैमोन बिटिसिआवहाय हाग्रामानि बिपिएफ पार्टिया सालायगासिनो दङ मानो जादों बे जानाय कारना जाबाय जे बिटिसिनि इलेक्सना जेब्लायबो एसेम्बलि इलेक्सननि आगोलाव जायो बेनिखायनो बिनि इनफ्लुएन्सआ फैया गोहोमा फैया आरो बेखायनो बिसोर हायाखैमोन किन्तु एइबार बिसोर चान्स मोनबाय नालाय चान्स खोमाना पादों तरुण गगৈ माने हिमन्त बिश्व शर्माया ओरैबायदि बारसोम दोङो बे चान्सआनो चान्स बेबायदि गल्डेन चान्सखौ जों मोनबाय थानाय नङा खेबसे जुदि हाबनो हायोब्ला आरो जोङो बेखौ हमनो हासिगोन बेखौ होबाय बिसोर कर'नायानो इलेक्सना टाइमलि जालांनायमोनब्ला हयथ' बेलेग जागौमोन महरा जेब्ला बिजेपिया फैनाय नङामोन डाइरेक्ट जागौमोन इउपिपिएलजों आरो बिजेपिजों बिपिएफजों जागौमोन माबाया कन्टेस्टआ जागौमोन ला बिजेपिया फैनाय नंलामोन किन्तु नैबे कर'नाया ओरैबायदि चान्सखौ होबाय बिसोरनो 6 months गभर्नर रुल लाबोना फैबाय आरो बेखौबो ओरैबायदि जाम्बा जाबाय इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा आगोलावथ' एबसुसोमोन एबसुनि दैदेनगिरिफोरा इउपिएल दैदेनगिरिफोरा बिसोर डिमान्ड होबाय गभर्नर रुल जानांगौ बिसोर सानदोंमोन जे गभर्नर रुल जायोब्ला बिपिएफखौ थान्दा खालामनो हागोन आरो परिबेसखौ गावसोरनि फेभार लानो हागोन बे आसाजों बिसोर सानना दङमोन ओमफ्राय हिरा सरनाया बे आसा खालामदोंमोन बे डिमान्डखौ होदोंमोन किन्तु दा नुफैबाय बिनि चान्सखौ किन्तु हिमन्तआसो बिजेपिआसो लाहैजोब्बाय दिनैसिमबो सासेबो मानसिखौ बिपिएफनि गभर्नर कराप्टेड दिन्थिनोबो हायाखै किन्तु इलेक्सन केम्पेइनखौ ओरैबायदि पार्सनल चान्स मोनबाय बिसोरो दा फेभार लांजोब्बाय आरो बिनि समावनो
माबाखौ जे इउपिपिअ नि मानसिफोरखौहाय बर' अट'नमास काउन्सिलनि बर'फोरखौहाय बिजेपिआ लांजोबनो हाजोब्बाय बे दोहौजोंनो बे साननाय हनायजोंनो बे गोहोम गाग्लोबनो थाखाय बे फर्सखौनो बाहायनो थाखाय लाफाबाय हिमन्तआ बिश्वजित दैमारिखौ बिश्वजित दैमारिनि अंकखौ दिन्थिना होबाय बे फैबाय ओमफ्राय दा मा जाना फैबाय जे फैगौ इलेक्सनावहाय प्रमद बर'बो गिफिननांगौ जाबाय आरे दाथ' अंकआ माथो बोरैबा थांगासिनो दंलायो जुदि बिश्वजित दैमारिजों फैमारोब्ला माथो आंनो सिट जानायनि लामाया गैला दा प्रमद बर'आबो गिदिर फासयहां फिनदों एसे एसे आंनि नायनायावसो दे नङाबो जानो हागौ जोंनि अंकआ साननाय हनाया बेयो एसेबां सत्य नंगौ नङा खिन्थु जोंनि नोजोराव नुहुरनायाव दा जि रोखोमैहाय बिश्वजित दैमारिया हिमन्तखौ लानानै बा बिसोरनि एकदम माने फिल्म आर्टिस्टफोर पर्यन्त जतिन बरा मोनबायदों खारजोबबाय गासिबो ओमफ्राय रन्जित दासमोन हाबिजाबिमोन आंगुर लतायाथ' ओंखारथारबायानोसै आंनि कुइसना जादों जे साब्रै मानसिनि मुं बुंनाय जादों बेवहाय हाग्रा महिलारि हिरा सरायनायखौ दोननानै आच्छा अब्ला साथाम फैबाय हाग्रा महिलारि प्रमद बर' बिश्वजित दैमारि नोंथांनि थाखाय आरो थाङै थाङै दा कन्टेस्ट जाहैगासिनो दङ इउपिपिएल नङा बिश्वजित दैमारिजों हाग्रामाजोंसो कन्टेस्टआव फैगासिनो दङ इउपिपिएलआबो बहुतखिनि थान्दा जालांबाय बिसोर मानसिफोराबो बुजिनानै फासयलांबाय आरो दा थाङै थाङै मोखांजों मोखां दावहा जागासिनो दङ दा बिश्वजित दैमारि आरो हाग्रामासो एकदम बेनो मावजि बेनो सैमा बेनो बोरमा बे अमा बे रोखोम दा बिसोरनि लेंगुवेज माखासे ओरैसिम थांबाय गावजों गावनो एकदम माने खुनु मान सन्माननि बाथ्रा गैला मावजि सैमा अमा हाबे जोबैसिम ओंखारबाय अब्ला नोंथाङा बुंनो नागिरदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जेनोखि सम्भावना गोनां चिफ जाथावथाव मानसिनि मुं एबा मानसिनि महर बे जाबाय बिश्वजित दैमारि एबा हाग्रा महिलारि प्रमद बर' नंलिया प्रमद बर'आबो थार्ड पजिसन होबाय हिरा सरायनाया बेयो एकदम फोर्थ लास्ट अब्ला प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल बे राजखान्थिनि दोलोनि गोबां एमसिएलएफ्रा मा जागोन एमसिएलएफ्रा कन्टेस्ट खालामदों जेनबाथ' उपाय गैया मानिनांगोन आरो जेनब्लाबो बिसोरो हयथ' बारा लस जानाय नङा बेनि बेबस्थाखौ हयथ' हिमन्तआबो खालामगोन नोंसोरो जेन खिन्थु फाइनान्सियेलि जाहोनाव आं होगोन रायजोआ मा रल लानांगोन दा रायजोफोरा बेफोरखौ नुहरनानैहाय मा रल लायो बे रायजोनि सायाव थाबाय आं बुङाखै जे बेबायदि अबस्थायाव नोंसोर अमुकनोसो भट होगोन आं बुङा आच्छा फैफिननि जे बर' अट'नमास काउन्सिल हालामनि नोंथाङा सासे दैदेनगिरि रयेल बर' फरायसा आफादनि नोंथाङा आगु मावथि बड'लेण्डनि बिसायख'थियाव नोंथांनि रला मा जागोन बायजोनि बर'फोरनि रला मा जागोन देख नोंथाङा मोनसे बाथ्रा बुंबाय थायो जे बर' कसारि काउन्सिल एरियानि दैदेनगिरि आसलते दिनैसिम बर' कसारि एरिया गैया आरो माने बे जाथ'वाखै बे माने मिसटार्मस आरो बेखौ माने बुंजाया दा नोंथांनि सोंनाया दा आङो नोंथांनि सोंनायनि सिगां सिगां मोनसे बाथ्राखौ एसे बुंग्रोनो नागिरबाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसि बर' रायजो राजाफोरनि थाखाय बा गासै बिभिन्न जनगोष्ठीनि मानसिफोरनि थाखाय मोनसे गौरबनि बिसयमोन जे रायजो सभा बे हालामनिफ्राय सासे सदस्य दं इन्डियान पार्लियामेन्टआव रायजो सभायाव जाय टपमस्ट माने मोनसे जोंनि आपार हाउस होननानै बुङो आरो दा बिश्वजित दैमारि बिथाङा बिनिफ्राय रिजाइनेसन होबाय सिंनि काहानि मा दं आं बे सल'बाथाफोरखौ मिथिनोबो लुबैया खिन्थु आंनि बुंनांगौआ मा आंनि साननाया मा जे बिथाङा एसे हारसायाव बुङो माने अनेक हपुन माने माबा मोनसे बर' मा ट्रान्सफार बे मोनसे सिमां हयथ' नुफ्लांदों आरो बे बर'आव जुदि बुंनोब्ला एक्जेक्टलि टार्म्स गैयाब्लाबो जोङो मालाबा मालाबा बाथ्राखौ बाहायलायो जे सिमां फाग्लासो हयथ' सिमां फाग्ला नुसनदोंबो जानो हागौ आरो जे आं ओरै रिजाइनेसन होगोन आङो माबायाव बिटिसिनि काउन्सिलाव माने बिजेपिनि दारै थांनानै आं माने
शिब जाहैगोन बेबायदि रोखोमनि जानो हागौ आरो बे आंनि सानफ्लांनाय बाथ्रा दा खिन्थु आंनि बाथ्राया जाहैबाय जोंबो सानना लायोमोन जोंबो गौरबमोन आरो जे इन्डियान पार्लियामेन्टनि आपार हाउसआव जोंनि बर'नि सासे बिजाथि दं रिप्रेजेन्टेटिभ दंहैयो दिनै बिथाङा मा आयदानि थाखाय रिजार्भेसन होफैखो खिन्थु मोनसे बाथ्राया रोखा जाबाय जोंहा दिल्लीनि दरबाराव सोरबा प्राइम मिनिस्टार सोरबा हम मिनिस्टार सोरबा मिनिस्टार सरकारनि मानसिफोरखौ लोगो हमहैनो थाखाय जे मोनसे गेट पास दङमोन इन्डियान पार्लियामेन्टआव जोंनि आवाजखौ दैखांहैनायनि जातीय बाथ्राखौ लोगोसे रायजो राजानि जि इसुखौ दैखांहैनायनि जि मोनसे गेट पास दं बेखौ बन्द खालामना फैबाय ग्रेट लस एकदम बे भुल आरो बे बिश्वजित दैमारिया सिङाव मा दं गैया बेखौथ' जों आन्दाजसो खालामनो हागोन खिन्थु बिनि एसे माखासे बावैसोनि जि माने बाथ्राफोर मंगोलिया हादोराव बरफ जायग्रा जायगायाव बरफ माइ गायहैलायनायनि जि माने बिदिन्थि माला माने माबाफ्राव फेसबुकफ्राव होनाय आरो मोनसे बिथाङा एमएलए जाना थानाय समाव मोनसे फोसावदोंमोन आंहा एक्जेक्टलि गोसोआव गैया हयथ' डक्टर एपिजे आब्दुल कालामा बै मोनसे लेखा लिरदोंमोन मिशन 2020 होननाय बे लेखाखौ फरायनानै मानसिया एसे माबाफोर जादोंमोन नामाथाय एसे एनकारेजमेन्ट मोनदोंमोन नामाथाय गावबो मोनसे मिशन लादोंमोन बेखौ बिराद गिदिर गिदिर हर्डिं बे तामुलपुर समस्तिनि गंफ्रोमबो लामायाव बिराद गिदिर गिदिर होदोंमोन आरो मिशना जाहैबाय मिशन 2018 आरो बेयाव माखासे आसनिफोर लिरदोंमोन आरो गोबां आसनि दंमोन आरो बैफोर आसनिफोरखौ आं गोसोआव गैला खिन्थु मोनसे आसनिखौ आं गोसोआव दंथारो बे बुंदों मा तामुलपुर समस्तिनि सिङाव थानाय साफ्रोमबो रायजो राजा व्यक्तिफोरनि बेंक एकाउन्टआव मिनिमाम 50,000 थाथारनांगोन माने बिदि मोनसे बेहा मिशन दङमोन बिनि एबभ जेसेबां जायो मिनिमामासो 50,000 जानांगोन आं दिनै बिथांखौ प्रश्न खालामनो लुगैयो नोंथांनि बै मिशनफ्रा जाफुंसारबायबा बिनि बै सिमांफ्रा एसे सिमां फाग्ला नुनाय बायदि नुयो आरो आं जायनि थाखाय बियो मोनसे जोंनि बर'नि जे गौरब रायजो सभानि जि मोनसे सदस्य बर'निफ्राय दं होननाय जोंबो सानोमोन आरो बेखौ फोजोबबोनाया बिनि गोरोन्थि जादों आं बिनि थाखाय माने बेखौ हामजानाय मोनाखै नोंथाङा बुंबाय थादों बर'फोरसो गोग्गानो हानाय मोनसे जोंहा बहुद सिमा दङमोन आरो आच्छा मिशनाव आच्छा रायजो सभानि थानायावहाय नोंथाङा बुंबाय थादों बर' अट'नमास काउन्सिल हालामनि होननायखौ नोंथाङा खुदिदों आं एक्सेप्ट खालामबाय मानिदों नाथाय आं बुंनो नागिरदों जे बिटिसिनि खुंथाया बिटिसिनि बायजोनि बर'फोरनाबो गोबां गोहोम सहैयो आरो फैबाय थानाय बिटिसिनि बिसायख'थिया फैगौ एसेम्बलि इलेक्सनावबो गोहोम जाहैगोन आरो जों नुनो मोनबोदों जे मोन 24 बियाब बिटिसि बायजोनि एसेम्बलि इलेक्सननि मोन 24 बियाब बे बियाबाव गोबां बर'फोरनि बिहोमा दङ दिनैनि समाव बिपिएफआ पावाराव फैयोबा मा जानो हागौ इपिपिएलआ पावाराव फैयोबा मा जानो हागौ एबा बिजेपिआ पावाराव फैयोब्ला बै हालामनि बर'फोरनि जिनाखि प्रभाब बे मा जानो हागौ खारन बेयो सोनारगोन बिटिसि इलेक्सननि सायाव आं बेखौ सोंनो नागिरदों करेक्ट कुइसन बे एसेसमेन्टआबो नोंथाङा करेक्ट मिडियाफ्राव दा फैगासिनो दं जे बिटिसिनि इलेक्सना आसामनि फैगौ 2021नि इलेक्सननि मोनसे सेमिफाइनाल राइट बेयाव जोंबो इनक्लुड जाफायो आरो जिहेतु जों बिटिएडिनि बाहेरायाव थानाय बर'फोराबो माखासे समस्तिफ्राव गोबां मेजर रल लानो हानाय सुबुं बिबांनि माने भटारफोर दङ आरो दा नैबेनि रिजाल्टआ नंगौ डेफिनेटलि बेयाव एफेक्ट जागोन आरो बेजों गोबां बाथ्रा फैबाय दा दहाय माने मोनसे बाथ्रा दिननाथ सारजों नोंथाङा जेब्ला इन्टारेक्सन खालामो बेयाव बुंबाय जे बिटिएडिनि बाहेरायाव थानाय बर'फ्रा गासिबो बिजेपि जाजोब्बाय मा जाबावनांगौ जिहेतु इउबिपिअ होननाय हान्जायानो थांबाय इउबिपिअआ मोनसे अर्गेनाइजेसन जेरै एबसुआ मोनसे अर्गेनाइजेसन खिन्थु साफ्रोमबो बर' रायजो राजा खिन्थु इउबिपिनि सदस्य नङा दे आइ एम नट द मेम्बार अफ इउबिपिअ आङो बिजेपि मालाबाबो जानो हानाय नङा इउबिपिअआ जायो मानो होनबा अनेक पार्सनेल बाथ्राफोर थानो हागौ बेयाव आदर्शनि बाथ्रा फैगोन माबा फैगोन बे उननि बाथ्रा उनाव माबा मोनसे जुदि सोलायलायबाय उननि बाथ्रा फैगोन
दा नोंथांनि जि माने जि कुवेशन्स बे कुवेशना जाहैबाय माबा जाहैगोन नामा डेफिनेटलि जागोन इनिखायनो बे नैबे बिटिसिनि जि इलेक्शन बे इलेक्शनाव बर'नि थैजों बर'नि माने मुंख्लंफोरनि माने अरिहना दं बर' रायजो राजानि नट अनलि इन बिटिएडि बाहेरायाव थानाय बर'फोरनिबो अरिहना दं बे बिटिसि सृष्टि जानायाव इनिखायनो बे इलेक्शनाव बै अरिहना थानाय मोनसे जि बर'नि जातीय स्वाभिमान हिसाबै जों लायो बिटिसिखौ बे बर'नि थैजों बर' जातीयताबादि साननो हानाय बर' जातीयताबादि सेन्टिमेन्ट गोनां मानसि एबा दोलोनि आखायावनो थाथों होननानै जों सानो आरो डेफिनेटलि बिनि रिजाल्टआ फैगौ 2001 नि एसेम्बलि इलेक्शनाव गोबां गोहोम खोख्लैगोन जोंनाव बुंबाय थानाय जादों एसे आं फैगोन नोंथांनि सेराव आं मोनसे बुंग्रोनि र' बिटिसिनि दानि अबस्थाखौ दा जाय जिनिसा दा एसेम्बलियाव थांगासिनो दङ बे माबायानो दोहौआनो माने बिटिएडियावहाय बिजेपिनि गोहोमखौ दिन्थिनो हाब्लानो बे गोहोमा एसेम्बलियाव थांगोनथ' बेखौनो बयबो लुबैदों कंग्रेसआ बेखौनो लुबैदों ओमफ्राय बिपिएफआथ' थांनो हाया बे नेसनेल पार्टि नङा बिनि एरियाया खालि बिटिएडिल' ओमफ्राय जिखिनि बर' एरियाफोर दङ बे बर' एरिया माखासेयाव बिसोर देरहानो हानाय बायदि नङा खिन्थु देरहानायाव रल लानो हायो बे दङ दा मोनसे इस्युआ दङ जे बिश्वजित दैमारि बिथाङा गावखौ जेरखम बुंगासिनो दङ आं बिभिसन जानानैहाय बिपिएफखौ सेस खालामगोन मानो बुंनो हायाखै जे इउपिपिएलखौ सेस खालामगोन बेथ' मालाबा बुङा बे खालि बुङोदि आं बिभिसन जानानै बिपिएफखौ फोजोबगोन थारमाने बिपिएफनि सायावसो दङ नोजोरा इउपिपिएलनि सायाव नङा गथिखे इउपिपिएलआ बिसोरनि खुनु फेक्टरानो नङा हय बिसोरनि थाखाय जेबो नङा आरो नङाब्ला बिसोरनि पकेटाव थाखानायखा आरो बेखायनो बिसोरो इउपिपिएलखौ गियाबो रायलायाबो बुङाबो इलेक्शन केम्पेइनावबो जेरैहाय बुङो हिमन्त बिश्वजितआ आं बिभिसन जानानैबाबो आं जा मानसिफोरखौ रैखा खालामनो थाखाय बे राबन बायदि हाग्रामाखौ फोजोबस्रांनायाव रल लागोन बेथ' डेन्जारास बाथ्रा बेयो एकदम साननो गोनां बाथ्रा बेयो आरो बे एखे बाथ्रा एखे सुरजोंनो हिमन्तआ बुंगासिनो दङ दा हिमन्तनि बाथ्रा बिश्वजितनि बाथ्रा मोनसेयानो बाथ्राया आरो बिसोरो एनि हाउ बिटिसिखौ गावसोरनि आखायाव लांनो नाजागासिनो दङ लांनो हाब्लानो बिसोरो मा जाबाय एसेम्बलियाव बानायनो हासिगोन आं दहाय बेखायनो बुंनाया जे प्रमद बर' नङा बिश्वजित दैमारिखौहाय जुदि बिटिसिनि चिफ खालामनो हायोब्ला बा बिजेपिनि रल खालामनो हायोब्ला बे दोहौआ एसेम्बलियाव थांगोन एसेम्बलियाव फैयोब्लाथाय बाखि अट'नमास काउन्सिलाव थांजोबसिगोन अर्थात एन्टायार एरियानो बिजेपि जाजोब्बाय आচ্ছা सम होनो नाजाबावगोन नोंथांनो फैफिनदों आङो नोंथांनाव आं कुइसन होदों जे बिपिएफ एबा इउपिपिएल बे रिजनेल पलिटिकेल पार्टि नेसनेल पार्टि हिसाबै बिजेपिया दा दहमै नांफुदों आरो सरकार फैनोबो हागौ साक्सेस जानोबो हागौ साक्सेस जायोब्लाबो नाथाय बिनि खुंथायनि बिबाना बर'फोरनाव गोलैगोन खारन बिथांमोनाथ' बायजोनि मानसि लाबोनानै दिल्लीनिफ्राय लाबोनानै बेवहाय बिजाथि गसंहोआखै बिश्वजित दैमारियाबोथ' बे बिटिसि हालामनिनो मानसि बर' फिसा आरो बर' आन्दलनजोंनो स्टाफ बोनानै गसंथाबोनो हानाय सासे दैदेनगिरि आरो बर'नि सोमावसारनायनि थैयानो बिथांनि थैयाव दासिमबो नांफानानै दङ दा बेबायदि लिडारा बिटिसिनि चिफ जानायाव बर' रायजो राजानि मा खहा दं नोंथाङा राइट कुइसनाव फैदों दा आं मोनसे बाथ्राखौ बुंबोबाय थादों जे मानसिया बर' जानो हागौ मानसिया बर'ब्लानो जे बै जोंनि जातीय एजेन्डा बेखौ खिन्थु मावग्रा जाजोबा हमनानै लादो हेमन्त बिश्व शर्मानि प्रल'भनावनो जा बा सोरनि प्रल'भनावनो जा दिनै मुहुर्तआवनो राथाराथि जुदि बिजेपि जानो हायोब्ला बे मानसिया बर'नि बै एजेन्डा बर' जातीयताबादिनि जे एजेन्डा जोंनि जे सिमां बेयाव बेखौ गारनानै बोरै फैनो हाखो बाथ्राया बे मानसिया बर' जानो हागौ दै हा प्रमद बर' नोंथाङा बेखौबो बर' होननानै बुंगोन जोंबो मिथिगौ बर' मानसियासो बर' खिन्थु बिनि जे खामानि मावनायनि स्टाइल दा हा बिनि खामानि मावनाय स्टाइलाथ' गासिबो बिजेपिनि श्रुटुलिपियाव खामानि मावनाय आंथ' नोंथांनो फुरा माने उइथ डकुमेन्टस आं माने डाटा होनो हायो थांनाय त्रिपुरा इलेक्सनाव
बे बिश्वजित दैमारिजों आरो प्रमद बर'जोंनो मोनसे मन्चआव थांनाय एसेम्बलि इलेक्सन त्रिपुरानि बेयाव बिजेपिनि केम्पेइन खालामहैदों बिसोरो दा जोङो दिनै बे बाथ्राया जोंनाव फट'ग्राफबो दङ जों बेखौ बोरै बुंनो हागोन जे बे बर' जातीयताबादि एजेन्डायाव खामानि मावदों मानसिया बर' जानो हागौ खिन्थु नोंनि एजेन्डाया बर्थ बर'नि नङा बेनिखायनो दिनै जास्ट बाथ्राया नैबेल' जे बिजेपि आरो इउपिपिएल बियो जाबाय मोनसे टीमनिनो खिन्थु टीमा ए आरो बि बिजेपिया ए टीम आरो इउपिपिएल बि टीम बा बिजेपिनि जि माने जि आदर्श बिसोरनि जि नेशनेल एजेन्डा बेयाव नोंनि बर'नि एक्जिस्टेन्सआ बोरै जागोन बोरै थागोन बे मोनसे प्रश्न रायजो राजाफोरनि सिगाङाव आं बुंनो नागिरो आरो दा बियो बिश्वजितआनो जा बा प्रमदानो जा खिन्थु बिसोरनि सारा खामानिनि एजेन्डाया that will be determined by High Command of BJP आं इनिखायनो बे बाथ्राखौ बुंबोबाय थादों जे मानसिया बर' जाबानो जानाय नङा बिनि एजेन्डाया बिनि पार्टिनि बिनि हान्जानि जि एजेन्डाया खिन्थु बर'नि जानांगोन बेनिखायनो बिटिसिआव बर'नि थैजों बर'नि आदर्शजों आरो बर'नि मोनसे एजेन्डाजों खारग्रा हान्जा हिसाबै माने जानांगोन आरो बे मानसिया सिब जानांगोन आं बेखौ बुंनो लुबैयो हाग्रा महिलारिनि खोथा फैबाय हाग्रा महिलारि राइट दाथ' हाग्रामा महिलारिखौ माने जानांगौ होनोबाथ' आंखौ डाइरेक्ट बुंगोन जे जलंगानि माने मावजिया बारनबाय थारमाने बे बिपिएफनि मानसि ना आं बुंनायदों जे हाग्रा महिलारिया गावनि डिसिजनजों खामानिखौ मावबाय थादों बा मावलांगोन नाथाय बिनि एजेन्डायाबोथ' बर'ल' नङा अरे एजेन्डायाथ' मानो बर'ल' थानांगौ जाखो बिनि खिन्थु मेन एजेन्डा बर'नि जातीयताबादिनि बाथ्रा बर'नि थैजों ट्राइबेलनि जि माने एरेन्जमेन्ट बे लाबोनाय बे फाउन्डार आरो बे जायगाखौ मा खालामदों मा खालामाखै आं दिनै बिटिसिनि बाहेरनिब्लाबो आङो गावनि मेगनजों नुदों बेखौ बुङोबा दानो पलिटिकेल बाथ्रा बुंनाय जागोन आं जिहेतु आं हान्जानि मानसि नङा जोंनि नोजोराव हाग्रामानि जि एजेन्डा बेयाव बर'नि स्वाभिमान दङ बर'नि स्वाभिमानखौ लानानैसो बर' जातीय स्वाभिमानखौ लानानैसो बिनि माने हान्जाया सोलिनानै दं मेन जि केपिटेल फाउन्डेसना बिनि थाखायनो आङो हाग्रामा इज द राइट होननानै आं दिनै बुंनो नागिरदों आरो बै सानैनिख्रुइ जुदि प्रमद बर' आरो बिश्वजित दैमारिनि अनगायै गुबुन जुदि लिडारफोरखौ बुङोब्ला अपिनियना आंना एसे आलादा जानो हागौमोन आरो खिन्थु दिनै नुबाय आङो बिथां सानैनि मानसिनि जि खामानिफोर बे 100% बिजेपिजों माने सोलिनाय मोनसे माने हान्जानि मानसि सानैबो बेथ' सासेयाथ' डाइरेक्ट बिजेपि हाबबायानो आंथ' माबा खालामदों सानबाय थादों बे इलेक्सननि रिजाल्टआ जुदि इउपिपिएलनि फेभाराव थाङाब्ला नैबे जानुवारि गेजेरावनो बे माखासे इउपिपिएलनि नेता पालि नेता लानानै बिजेपि जइन जागोन बे आंनि मोनसे धारना आरो प्रमद बर'आ जोङो जोबनाय फारसे फैनि जे जों गोबांथार सावरायबाय दा जोङो बर' हारियारि गौथुमफोरा थांनाय 12 आगस्ट खालि क'क्राझारनि आर'नाइ हटेलाव सावरायनाय जादोंमोन आरो बेवहाय बिपिएफनि सरकार हाग्रा महिलारिखौ सापर्ट खालामनायनि खोथा जबान होदोंमोन बे बिथिंखौ लानानैहाय जेब्लानाखि गुवाहाटीयाव सोमावसारनाय जायो बयबो बै गौथुमफ्रानो बाहागो लादोंमोन सोमावसारनाय जादोंमोन जे बिटिसिआव थाबैनो इलेक्सन खुंफुंनांगौ गभर्नर सासनखौ फोजोबनांगौ बे बेलायावहाय गोबांथार बर' गौथुमफोरा डिमान्ड होदोंमोन बिसायख'थि जानांगौ नाथाय बिसायख'थिया जायाखैमोन उन समाव हाइकर्टनि अर्डारनि गेजेरजों बिसायख'थिया जानो लागै थांगासिनो दङ फैगौ 7, 8, 10, 11 डिसेम्बर खालि बर' गौथुमफोरनि स्टेन्ड बर' गौथुमनि गाहाय नेतारि दङ नोंथाङा मा जाहोनाव बर' गौथुमफोरा हाग्रा महिलारि दैदेननाय बिटिसि सरकार जानायखौ लुबैनाय जादों बेखौ मा बुंनो नागिरो बेवहाय बुंनो थाङोब्ला मोनसे गोबां बिथिंखौ नोजोर होनांगोन जे जों बिपिएफ को माने बुंनो थाङोब्ला आं थिग मोननै पार्टि नङा आं मानसि हिसाबैसो आं मोनसे माबादों आगोलनिफ्राय आं बुंदों स्पष्ट रावै आं बुंखादों बेसो जिखुनु मिडियाफ्राव वाट्सएपआवबो लिरना होनाय जादों जे बे बर्तमान बा आथिखाल थासारियाव
हाग्रामा नेतृत्व थानो गाहाम आं माने बेक्तिगत भाबै आं खोब नोजोर होदोंमोन जे सुक्ति जानायनि उनाव बा बेखौ जे मोनसे मावफुंनो हायाखै आरो मावफुंनो सम नांगोन आरो बेवहाय आं नुदों जे हयथ' गुबुनाव हयथ' मोनसे नेतृत्व होनायनि खेत्रआव हयथ' मोनसे माबा फैलाय फैनो हागौ मोनसे मा जेरै अखम्बाय जेरै खहा खामरा नाङो नांलाय खमलाय आरो बेबायदि मोनसे परिस खालामनायाव हयथ' एसे उसुबिदा फैनो हागौ आं बे बिथिंखौ नायनानै दा बे थासारियाव जिहेतु जोंहा आबसुफ्रा जथेस्थ' मोनसे खस्थ' खालामबाय बिथांमोननि मावथि दं गथै माने माखौ गासैखौनो मासे बिहोमा होनानै हारासि जाबाय आरो बेबायदिनो जे एनडिपिनि बिथांमोननि जि अबस्थाफोरखौ नायोब्ला दा बेफोरखौ जिहेतु मोनसे संस्थापन होनाय बे बिथिंखौ बे खेबसेनि थाखाय बा बे बाराव माने हाग्रामानि नेतृत्वआव माने मावफुंनो हागोन होननानै मोनसे फोथायनाय फैदोंमोन आरोखि आरो बेबायदि बर' गौथुमफोरा सापर्ट होनो थांगासिनो दङ दा बे बिथिङाव जों बयनिखौ बुंनो थांनो हाया खिन्थु हयथ' बेबायदि बिथिंखौ नायनानै जिथु थासारि जे जातिनि मोनसे बिहद माखौ सिन्था खालामनानै जों बेबायदि मोनसे धर्नाफ्राव बाहागो लादोंमोन नाथाय मोनसे खोथा जाहैबाय जे आं फैनाय डक्टर दिनेन्द्र बसुमतारी सेराव जे हाग्रामा महिलारिनि एगेन्सै गोबांथार कारापसन जादों होननानै पेपार कागजै मोनबाय थादों बिथाङा गोबांथार इन्डास्ट्रि फसंनाय जादों होनना बुंदों दिनै समावहाय बै समनि बिथांनि कलिग्स मावफुं आफादगिरिमोन BPFनि बिजय दैमारि बिथाङाबो बुंनो लागै हमबाय जे हाग्रामा महिलारिया सासे बेपारि नोंथाङा मा बुंनो नागिरदों बेपारि होननानैथ' गावजों गाव काउन्टारबो होलायगासिनो दङ बिश्वजित दैमारिखौबो बिथाङा बुंगासिनो दङ 900 ना 99 मास्टारफोरनो साख्रि होनो होनानै 4 crore बेसेबा लाख थाखा लानानै दा गावनि बिखुंखौ बासायनो थाखाय बिजेपि हाबैदों होननानै बुंना लादों दा बेफोरो हाब्रु सारलायनाय जालायगासिनो दङ जेरैहाय हिमन्तआ बुंदों 100 कोटि टाका हरदोंमोन जोङो बिजेपिआ बिटिसिआवहाय हाग्रामा जाजोब्बाय आरो हाग्रामा बुंगासिनो दङ 100 कोटिखौथ' हरदों 600 कोटिखौल' हरदों 400 कोटिखौथ' नों जाजोब्बाय गतिके नों आंखौ जेरै सिखाव बुंदों नों डाकाइट बेबायदि दाननाय सुनाय जागासिनो दंखायो थिग बे रोखोमैनो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जे मोननांगौ 12 पॉइंट सामथिं मोननांगौ रेभिनिउ बेहाय 8 पॉइंट सामथिंल'सो हरो बाखि माखासेयाव बाहायो गतिके बे करापसना ओंखायनो एगेन्स्ट पार्टिफोर बुंगासिनो दङ जुदि करापसननि थाखाय हाग्रामाखौ हमोब्ला जेलाव हरोब्ला बिनि सिगांथ' हिमन्तखौसो हरग्रोनांगौ जेलावहाय खारन थाखाखौथ' हाग्रामाया हारसिं मारियाखै नोंबो मारिदों बे 600 कोटि मारिदोंबा नोंबो 400 कोटि मारिदों जेलाव थांबा सानैबो थांनांगौ थ' बे रोखोम करापसननि नामैहाय गावजों गाव बे माने माबा गथ' गोरलैनि गेलेनाय बुंलायनाय बायदिसो जालायगासिनो दङ हाब्रु सालायनाया बेफोर जेबो नङा मेन इस्युआ बे नङा मेन इस्यु जाबाय जे जेरैखि जाया मानो बिटिआरखौ लानानैहाय बिसोर सानदोंमोन बारनो हागोन बेजोंनो बिटिआर एग्रिमेन्टनि दारैनो खिन्थु बेखौ नुबाय जे बर'नि गेजेरावबो जे द्लाम इन्टेलेक्सुवेल ओंखारबाय बेखौ साननो हायाखैमोन ना नोंथाङा बुंबाय जे कारापसननि बेलायाव हिमन्तआबो दाय दङ नाथाय हिमन्तआ बिटिसि इलेक्सनाव कन्टेस्ट खालामनो फैयाखै नोंथाङा नुबाय जुदा खिन्थु केम्पेइनाथ' बेनो केम्पेइनारा बिजेपिनि केम्पेइनाथ' बेनो दे गाव कन्टेस्ट खालामनांगौ नङा गाव केन्डिडेट जानांगौ खोथा गैया बिजेपिनि हेडआ बेनो बुंनांगौब्ला दा बे फैनानै केम्पेइन खालामगासिनो दङ बिजेपिनि जानानैहाय गतिके थाखा फैसानि फाइनेन्स मिनिस्टार गावनोबो दा बे बुंगासिनो दङ माने मा बे नङा जे बे बुंग्रा मानसिया बेनि मानसि जानांगौ ना जानाङा बुंग्रा मानसिया केन्डिडेट जालायनांगौ जालायनाङा बे बाथ्रा नङा अब्ला जों बुंनो हासिगोन जे हाग्रामा महिलारि काराप्टेडब्ला बिजय दैमारि काराप्टेडब्ला आरो प्रमद बर'नि सेराव मा होनो 7 crore टाकानि माबा दं सम्पति दं एबसुनि प्रेसिडेन्ट जानानै माबोरैहाय इसेबां थाखा खामायखो अब्ला साथाम गाहाम लिडाराबो चिफ जाथावनाफ्राबो जुदि माने काराप्टेड जाजोब्बायब्ला कारापसन गैयै जों नुनो मोनदों हिरा सर'निया होमबा जों बिथांखौ जों वेलकाम खालामनो हायो हिरा सर'नियाथ' एमपि फान्डनि थाखा माखासेखौ बाहायदों गावनि पार्टिनि मानसि माखासे हमगासिनो दङ मोननै टार्म जाबाय आगोल टार्म सोरबा थांबाय
MP फान्डनिफ्राय मा मोनो एरिया डेभेलपमेन्टनि थाखाय क्र'र क्र'र थाखा मोनो बबाव बाहायदों कुनु प्रुफ गैया बबाव ज'आव नुवाखै दासिमबो आरो दा जाबावदों बे थाखा माखासेखौ बबाव बाहायदों बबाव फालांदों थ' करापसना हिरासनाव कराप्टेड मोनसे टार्मावनो बे थाखा माखासे मारै जोबखाबाय अब्ला जों सोरखौ लुबैनाय जे बड'लेण्ड चिफ नङा बाथ्रा नङा करापसना दानि जुगावहाय नर्मेल जाजोब्बाय करापसननि दारैनो सोरबा सासे मानसिखौ दानि समावहाय रावखौ सुनो हाया दिनैहाय करापसना थाखा फैसाल' नङा करापसना प्रिन्सिपलनि खेथ्रआवबो करापसन जायो आदर्शनि बेलायावबो बाथ्रा बुंनाय खोथाबो करापसन बाथ्रा फैयो करापसना बिभिन्न साइडआव जायो बे करापसन गैयै मानसि दानि समाव जों साननो हाया गतिके करापसना बे सेकेन्डारि खिन्थु सानदोंमोन बिटिआरजोंनो बारनो हागोन बिटिआर सुक्तिखौबो जेराव नुबाय बेहायबो हाजार गान्दा गोरोन्थि बहनबाय जोंनि बर'फोरनि गेजेरावबो इन्टारेस्टफोराबो समाज खालामबाय जोंहा बारग' MP सानसुमा बसुमतारीया अपेन चेलेन्ज होबाय नोंथांमोना सिगांबो एकदम क'क्राझारनि बे बड'फा मा होनो फोथारावहाय सेक्रेटारियेट अफिसनि मोखाङाव जि फिल्ड दङ बेहायनो जों चेलेन्ज खालामगोन बै अपेन डिबेट जानांगौ चेलेन्ज रावबो सिगां मावनो हायाखै थारमाने जों नुजोब्बाय जे बिटिआर एकर्डनि दारैहाय जि मोनसे दोहौ लाबोदोंमोन बिनि गेजेरजों बियो बारनो हागोन सानदोंमोन बे अंकआ जायाखिसै आच्छा जोंहा गोबां सम गैलिया जोङो फोजोबहालागै थांगासिनो दङ जे जों सावरायगासिनो दङमोन बर' हारिनि राजखान्थियारि बिथिं आरो थामोनथा उन समाव जोङो नाजाबावनि गोबांथार हाबाफारि बानजायनो जे बर' हारिनि राजखान्थि आरो थामोनथाया बबे लामाजों जों बेखिनियावनो जोंनि दिनैनि हाबाफारिखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय BODOLAND Dance Master Season 1